Hello, em ada Abu मा खबर? Hello, thank you Abu आंनि बेवहाय मा खबर? मोजां गरम खबर नोंहालाय मा खबर? Like done, thank you Abu like होनायनि थाखाय thank you so much जयस नार्जारि गुड इभिनिं जयस नार्जारि मा खबर आगै थेंक इउ आंनि एल्बेआव फैनायनि थाखाय ओमफ्राय एमआरडि आब' मोजां आदसा ओमफ्राय लाइक दान जयस्रि नार्जारि आगै थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा लेथन आदा फैदों थेंक इउ आदा लेथन आंनि एल्बेआव फैनायनि थाखाय मा खबर गुड इभिनिं लाइक दान थेंक इउ गुड इभिनिं लेथन आदा लाइक होनायनि थाखाय थेंक इउ मा खबर दे लेथन जयस नार्जारि गोबावसैमोन आब' नोंनि एलबिआव फैयैया औ दे जेबो नङा सम मोनबा बयबो थांलाय फैलाय खालामखायो दा मोजां जादों दे फैबा खबर लालायनो हायोना फैलायबा खबर सबर रायलायनो हायो मोजां ना जयस ओमफ्राय मादि जयस आइडि हर आइडि दंबा एक्सचेन्ज खालाम जयस आगै मादिजोंबो ओमफ्राय जोंहा लेथन बाग्लारि आंनि सबाय बिमा लोखि जिउनो सबाय बिमाखौ नुदों होनबा गिदिरथारहाय सबाय बिमायानो ओमफ्राय जोंहा एमआरडि लेथन दार्लिं मा खबर होनदों बा सानैजों सेटेल जालायदोहाय बाराबा लेथन आदा ओमफ्राय एमआरडि आब' ओमफ्राय आंनियावथ' फैया दार्लिंआनो नों बबे टाइमाव होयो टाइमखौ हाला थांनायालाय लेथन जोंहा गारि दामोन थांनो हायैखौ समनिबो आंखाल थायो नालाय ना ओमफ्राय जोंहा जयस नार्जारि सापर्ट आइडि लायाखै आं बेनो आंना मोनसेल' आदसा दे ओमफ्राय एमआरडि सिस होननानै बुंहरदों आरो एमआरडि आब'खौ बुंहरदों जयस नार्जारि आगैया खबर बोरै आब' बिबारिनो खबरालाय मोजांबो गाज्रिबोहाय आगै मोजाङानो होननांसिगोन ओमफ्राय जोंहा लेथन बाग्लारिया ओंख्रि संदों थास' आरो नादों सबाय थादों आं संबाय थादों आदसा दे नोंहा आरो सिंगेल लाइफ नालाय गावनो संनांगोन जानांगोन ना एमआरडि ऑन ओके जयस एमआरडि ने बोला है ओके एमआरडि दीदी अभी कहाँ पे है ड्यूटी पे है ना रूम पे है ओमफ्राय जोंहा लेथन बाग्लारिया मा होनखो मिथिगौ आंनि सबाय बिमा सना लोखिखौ जिउनो आदसा दे मिथिबालाय जेबो नङा मोजाङानो दे मोजाङानो मिथियोब्लालाय दे सोर सोर दं कमेन्ट हरदो आंनाव सानैल' देखायदों सोर सोर सानैल' थाखो लाइकआ मोनबा जाबाय साबा मानसि फैदोंमोन थांजोबखाना माखो ओमफ्राय जयसा जोंहा मा ओंख्रि संखो आब' बिबारिनो संथ'वाखैनो आगै संगोनसो दे भिन्दि दङ केरेला दं आलु दं बिलाहि दं जायखिजाया बे माखासेनि बिथोरावनो जागोन आरो ओमफ्राय बर'नि थै बिबोनां बिबार मानो बारो ए नोङो मबाइल मालिकसो जाखो ना मबाइल मालिकनि बोरायसो जाखो सोर मिथिबावनो दालाय ओमफ्राय जोंहा अमित दैमारि लेथन मानो फैयासै एलबिआव अमितआ एलबिखौनो होआ ओमफ्राय लेथन बाग्लारि हाय गावबो संनानै होफैया बिबारि सना होनदों आरो खाथियाव थानाय मोनबा संनानैथ' होगौमोन दा गोजानाव थानायखायसो आंहा दासो संबाय दं होनदों आरो मा ओंख्रि जयस नार्जारि आगै ओमफ्राय जोंहा एमआरडि आब'आ अन होनदों ओमफ्राय अमितआ लाइक दान बाय आदसा बिदिसो जालायबाय दे होमबा थेंक इउ लाइक होदोंब्ला थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा बर'नि थैया सुइट भइस नोङो कमेन्ट फरायनो होबा फरायाना ओमफ्राय एदावनो रोंलायलायगौ आरोना नोङो र' गाबोन एलबिआवबा नोङो फरायाबा गखायाहाय एलबिआवनो थासै आं होमबा ओमफ्राय जोंहा लेथन बाग्लारिया आं दासो फ्रि जादों अमित आं लाइभ होआ नों होदो होनदों आरो ओमफ्राय बिचित्रा बर' फैदों जोंहा हाय बिबारि आब' होनदों थेंक इउ बिचित्रा आंनि एलबिआव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय मा खबर जोंहा बिचित्रा आगै बर'नि थै नायनिरा गावबा देखाया कमेन्टखौनो फराया सिरि सिरिसो होयो साला
ओमफ्राय अमित दैमारि आं एलबि होदोंमोन लेथन मानो फैयासै नों आंनावनो है हरसा खोथा होनब्रा अमित मानो थगायो मानसिफोरखौलाय ओमफ्राय रिसा आगै फैदों जोंहा लाइक दान होदों थेंक इउ रिसा लाइक दान होनायनि थाखाय मा खबरहाय रिसा जयस नार्जारि आगैया मानखो जारि मैगंजों ना रोसि आब' बिबारि हाब गोथावथारहाय ओमफ्राय रिसाया जोंहा मानखो मा ओंख्रि जाखो होनो जायाखै सङाखैनो दाबो संगोनसो एलबि होखांबासो संनोसै आरामनो ओमफ्राय नोंहा जाखांबाय नामा रिसा ओमफ्राय एमादि अन होनदों ओमफ्राय बर'नि थैया लाइक दान दे होनदों आरो थेंक इउ जोंहा बर'नि थै लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय मानु मुसाहारि फैदों जोंहा हाय आब' होनदों हाय आगै मा खबर दिनैसो आरोना नोङो जि गोबावनि उनाव ओमफ्राय थेंक इउ मानु आंनि एलबियाव फैनायनि थाखाय बेसेरा चेनेलबो गैया माबो गैया सापर्ट होफैबाय थायो आंखौ सम समनो ओमफ्राय एमादि अन होनदों ओमफ्राय अमित दैमारिया लेथन आं दा एलबि होबा नों बिबारिनियाव थांना आंनियाव थागोन आच्छा बिबारिनाव थागोन ना आंनियाव थागोन होनदों आरो दे खिथाहरदो लेथन नोङो सोरनियाव थायो ओमफ्राय जोंहा रिसाया मानखो अमित होदो दे होनदों आरो दे होयोबालाय हो आरो जेबो नङा गाव गावबागाव टाइम फ्रि आरोना जाय थांनायफ्रा थांगोन थायैया थागोन आरो माथो ओमफ्राय लेथन बाग्लारिया बिचित्रा बर' जा गोरोंथार नों न' डान्सखो थै बर'आ मानखो जाखांबाय नामा होनदों आरो संथ'वाखैनो जायाखैनो संगोनसो दे ओमफ्राय बिचित्राया मोजां आब' होनदों आरो बेसे मोजां एसे मोजां ना बुरजा मोजां रिसाया मोजां होनदों आरो दे मोजाङानो जानांगौ ओमफ्राय मा ओंख्रि जाखो बिचित्रा ओमफ्राय जोंहा रिसा ओमफ्राय जोंहा लेथन बाग्लारिया अमित दैमारि होनबाय आरो ओमफ्राय बिचित्राया बाग्लारि थेंक इउ होनदों आरो ओमफ्राय जोंहा मानुआ मानखो जोंहा आब' आंहा दा मानि एसे बेस्थ'मोन आब' आच्छा माबाफोर मावदोंमोन नामा दे फोरमायहरोबा हरदो आरो खोनासंथारनोसै नोंब'आ ओमफ्राय जोंहा अमित दैमारिया मानखो रिसा सना नों आंनि एलबियाव थागोन ना बिबारिनि एलबियाव थागोन सना होनदों आरो खोन्थाहरदो दे सोर थाङो थायो ओमफ्राय बर'नि थैया मानखो आब' मा ओंख्रि जाखो सनानो आच्छा संथ'वाखैनो संगोनसो एलबि होखांबाथाय ओमफ्राय मानु मुसाहारि न'आव खामानि दंमोन आब' दे खामानियालाय बयनाबो थाखायोना जेबो नङा ओमफ्राय बिराया मानखो लाइक दान आब' होनदों आरो आब' गायदे आइ एम अन अके हसाना मिसा दे नोङो बिरा लिंना लाबो थाबनो ओमफ्राय थेंक इउ जोंहा बिरा लाइक दान होनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय आंनि एलबियाव फैनायनि थाखाय गासैखौबो गोसो गोरबोजों साबायखर जासिहरबाय आङो ओमफ्राय बर'नि थै अन होनदों आरो ओमफ्राय जयस नार्जारिया जोंहा बेनाव दसे अमित बयखौबो सापर्ट होलायनांगौ औ जाय थांनाया थांसिगोन जाय थानाया थासिगोन आरो दे बेनाव थांलाय बयनाबोथ' पारमेन्ट थानानै होनो हायाना बयबो लोगो गासिखौबो सापर्ट होनांगौ ओमफ्राय जोंहा बर'नि थैया मानखो आं बिजोंनो अन दे आच्छा दे जेबो नङा ओमफ्राय जोंहा लेथन बाग्लारिया अमित फंबाय नों मानो हसा खोथा बुङा नोंलाय एलबि होबा रावजोंबो थांजानाय नङा नों अमित फंबाय होखाया आदा लेथन होआ बियो ओरैनोसो जंखायबाय दं मानसिफोरखौ ओमफ्राय मानु मुसाहारिया मानखो मा ओंख्रि संगोन आब' नोंनो दालि आलु रुनोसै ओमफ्राय केरेला आलु ओमफ्राय बिलाइ एवनोसै दे ओमफ्राय जोंहा लेथन बाग्लारि आदाया मानखो अमित फंबाय नों माथो एलबिखौनो होखाया माथो होखायाथ' आरो ओरैनोसो एदावगासिनो बियो ओमफ्राय जोंहा भबेन अफिसियेल हेल' गुड आफ्टारनुन सना होनदों आरो दाखि आफ्टारनुन जायोहाय उल्थानो नोंहा इभिनिंसो दा दे नोंनि थाखाय आफ्टारनुनबा आंबो गुड आफ्टारनुन होनहरबाय ओमफ्राय थेंक इउ भबेन आंनि एलबियाव फैनायनि थाखाय मा खबर दे ओंखाम जागोन ना जायाखै नोंथ' दहायनो जाखांबाय खोमा बाराबा ओमफ्राय एमादि अन होनदों ओमफ्राय अमितआ लेथन दियार होनदों आरो ओमफ्राय जोंहा बर'नि थैया मानखो हाय आदा लेथन मा खबर होनदों ओमफ्राय मानु मुसाहारिया गोथाव आब' होनदों आरो संथ'वाखैनो आगै गोथाव ना मा मिथिथ'वा दाहायसो मिथिगोन दे ओमफ्राय दे खामेन्ट हरदो लोगोफोर माथो नेलायलायनाय जाखो आंलाय थाब जाबा थाब उखैयोहाय ओमफ्राय अमितआ मानखो लेथन दियार आंनि एलबियाव सासे थाबानो जायो आइसो सासे थालाय आरो बेलाय होलाय नोङो सोर थाङा जानांगौ नोंलाय माथो बयनियावबो थाङो नोंनावबो थांगोन ना होआनो आरो नोङो ओमफ्राय जोंहा एमआरडि अफिसियेला मानखो लेथन दार्लिं मा
ओंख्रि जाखो होनदों ओमफ्राय निउ फ्रेन्ड काम 5 आइडिसे ओमफ्राय मानुआ नों अबेनि आब' होनो आं गलाघाटनिहाय मानुवाखै ओमफ्राय नोंलाय बहानिमोनलाय बावबाय आङो ओमफ्राय जयस नार्जारिया अमित होसिगोन नामा एलबि होनदों आरो होयोबा ना जयस माथो आरो ओमफ्राय लेथन बाग्लारिया बर'नि थै हेल' एभ्रिवान होनदों आरो हो जायहा जेरै हायो हो आरो जेबो नङा फ्रि टाइम मोनबानो होबानो जाबाय आरो ओमफ्राय मानुआ क'क्राझारनि आब' होनदों आरो आदसा खोनाबायल' थायो उदालगुरि क'क्राझार बाक्सा चिरां दाबो नुहैफेराखैनो उदालगुरिखौल' एसे खेबसे नुहैबाय आरो ओमफ्राय जयस नार्जारिया आब' बिबारि होनदों आरो मेङोहाय कमेन्ट फरायबाबो ओमफ्राय जोंहा बर'नि थै अन होनदों आरो मा जाखो नोंनि मेन चेनेलालाय बर'नि थै ओमफ्राय जोंहा लेथनादिया मानखो आं हले गासैखौबो सापर्ट होयो होनदों आरो मिथियो दे आदा लेथन दे नोङो बयखौबो सापर्ट होयो होननानै जोंहा माने मालाबानि समाव बांसिना माने समनि आंखाल नालाय ना बयनियावबो थांलायनो हाया जेब्ला फ्रि मोनो बेहाय माने बेनाव एसे थानानै होयो आरो आंबो थानायालाय थांथारै नंद्राया ओमफ्राय अमित दैमारिया लेथन दियार गोमबोर सालथे थाखागोन आंनि एलबियाव ओमफ्राय जोंहा एमआरडिया अन होनदों ओमफ्राय बर'नि थैया मानो दे लोगो खालामदो होनदों आरो दे गोदान मानुना चेनेल गैया आगै ओमफ्राय जोंहा माबाया मानखो भबेन अफिसियेल सना आइ एम गयिं टु केरेला आं दा रिटार्न ट्रेनावसो दं सना आदसा दे मोजां थांबानो जाबाय मोजां थां ओमफ्राय जोंहा अमित दैमारि जयस लास्ट बाजारसो होगोन आं गोमबोर सालथेजों आंजोंनो माबा नामा टुगेदार नामा ओमफ्राय जोंहा लेथन बाग्लारिया मानखो एमआरडि दार्लिं कैसे हो सना नोंखौनो लानोसै आंनो दे लालायदो आरो एमआरडि आब' जोंहा माबाजों लेथन बाग्लारि सेटेल जादो गुमै होनखानोसै आं ना ओमफ्राय जोंहा लेथन बाग्लारिया बिबारि सना जिउ होनदों आरो एदावनाया हले बाराथार ना ओमफ्राय जोंहा बर'नि थैया मा होनखो आदा लेथन दे लोगो खालामदो होनदों आरो दे लोगो खालामलाय ओमफ्राय जोंहा मानब मुसाहारिया मा होनखो गावजों गाव सापर्ट खालामबानो जायोना होनो गावजों गाव खालामलायो लायनायालाय ओमफ्राय एमआरडिया लेथन दार्लिं होनदों आरो दे होमबा जाखाबायदां लेथन आदा सिन्था दा खालामसै नोङो फैसा खामायोलै एमआरडि आब'आ बेसे मोनो सोंबानो जाबाय आंनाव खिथाबावगोनसो आं ओमफ्राय जोंहा जयसा मा होनखो मिनिबाय आरोना अमित खाथ्रा दे होनबाय आरो ओमफ्राय जोंहा एमआरडिया मिनिबाय ओमफ्राय लेथन बाग्लारिया बर'नि थै अके जागोन होनदों आरो ओमफ्राय एमआरडि अन होनदो ओमफ्राय बिराद दे नोङो दहाय बिदिनो मोजां भिडिअ लाबो दे ओमफ्राय भबेन अफिसियेल ओइ सना नोंनि खावलायनि गोसो मानो बेलाय सबाय बिमासो ना ओमफ्राय जोंहा मानुआ आं लाइक होबाय दे आब' होनो दे जेबो नङा आगै मिन्थिखायो आं साबैसे दं मोनबेसे लाइक फैयो मिन्थिखायो आङो दा 9 जन जाबाय 9थियानो लाइक होबाय दे बयबो होयो होनायालाय ओमफ्राय जोंहा बाग्लारिया मानखो आंनो नाङा फैसा बिबारि गुबुननि मोननायखौनो आदसा नङा बोराय बुरि जाबालाय आरो नोंनि फैसा बिनि फैसा एखेसो दा नोंहाबो साख्रि गोनां बेहाबो आरो नोगोद मोनखायोना आब' एमआरडियाबो दे होमबालाय पें पेरेखौनो जालायदो आरो माथो ओमफ्राय जोंहा एमआरडि अन होनदों ओमफ्राय जयसा जोंहा मा होनखो मानो अलरेडि सापर्ट खालामखायो जों होनदों आरो खालामो खालामनायालाय खालामो ओमफ्राय एमआरडि अन होनदो ओमफ्राय जोंहा बर'नि थैया अन होनदो ओमफ्राय मौसुमि बि आइ एम कामिं मेम अके कामिं मौसुमि वेलकाम थेंक इउ आंनि लियाव फैनायनि थाखाय जोंहा मौसुमि बरगयारि मा खबर जाखांबाय नामा ओमफ्राय जोंहा भबेन अफिसियेल बियो सबाय बिमा आगसिना आगदा आगसिना आगदा होनदों आरो ना आगदा
ओमफ्राय जोंहा एमआरडिआ मानखौ बर'नि थै खाम होनदों आरो दा लोगो जाथ'नो हानाय नङा एमआरडिआबो एलबि जोबखांनायनि उनावसो हागोन। ओमफ्राय जोंहा रिसा ब्रह्मआ अन होनदों आरो दे जागोन दे अन थाब्लाबो आगै। ओमफ्राय जोंहा मौसुमिया लाइक होखाबाय थेंक इउ मौसुमि लाइक होनायनि थाखाय। ओमफ्राय जोंहा बर'नि थै काम एमआरडि आब' होनदों आरो ओमफ्राय जोंहा जयस नार्जारिया मा होनखो भबेन बे आब' बिबारिनि खावलायनिया लोखिसो बे दे नार्जारि ना लागे ए सबाय बिमाया लोखिसो आरोना जयस। ओमफ्राय जोंहा जाथ'वाखै होनदों आरो दे। ओमफ्राय जोंहा मौसुमि बि दार्लिं होनदों जोंहा लेथन बाग्लारिया। आयौ लेथन बाग्लारि सोर साबैसेखौ लागोन नोंलाय गासैखौबो लोखि सना जिउ ओखि हा दार्लिं होनजोबो सोर सासेखौ लागोन नोङो सासे सायख'। ओमफ्राय रिसा जामाइजो आंनि होनदों आरो लेथन बाग्लारिया। रिसानि फिसाजोआ थोद खाट्रा थेंहर दै आङो नायनो खेबसे नायना। ओमफ्राय जोंहा बर'नि थैया मा होनखो बेबो मेन आइदिसो आब' आथिया। ओमफ्राय जोंहा जयस नार्जारिया मा होनखो मौसुमि सना जिउ लोखि मौसुमिया लेथन सना नोंनि ससमाखौ फसायदों आंनो बबेना सबाय बिमाखौ बोखाना होगोना हा है बेयो थैनोबो रोङा थांनोबो रोङा बिदिनो थायो बियो। ओमफ्राय अमिता मा होनखो आं एलबि होनोसै सम जाबाय दे होबानो जाबाय। ओमफ्राय रिसाया मा होनखो अमित होदो दे होनदों आरो। ओमफ्राय जोंहा लेथन बाग्लारिया मा होनखो आंनो खाथ्राखोनो नांगौ बिबारि बिहामजोखो सना होनदों आरो दे लाबानो जाबाय। ओमफ्राय जोंहा जयसा मा होनखो लाजायो सिख्ला बायदि बाथाब जोबगोन नोंजों हिनजाव रायजोनि जै लेथनखौनो जयसाबो नोगोद लेटावनो रोंसोगौ। बर'नि थै अन होनदों। ओमफ्राय जोंहा एमआरडिआ बर' सिलिगेट इउ काम माइ एलबि के बार्थडेगा ओमफ्राय बर'नि थैया अन होनदों। ओमफ्राय मौसुमिया एसे हो ओमफ्राय जोंहा एमआरडिआ ओइ बिबारि लेथना बिखो बोखो लेन लामा आंबो बिखो बोखो लेन लामा आं अना ए ओमफ्राय रिसाया थागोन दे होनदों आरो। ओमफ्राय जयसा मिनिबाय मौसुमि सरस्वती लोखिबाबो रागा जोंबाबो लाबोगोन आं जयस नार्जारि हले आंनि सबायना जयस नार्जारि बिबारिनि सबाय बिमा हिनजावफोरना आगसिजोंसो थानांगौ होनबासो लोखि गोनां जायोनो ए आं लोखि नङाहाय होमबालाय आंना आगदाथिंजायसो लेथ' नै ओरैसो जालाय। ओमफ्राय जोंहा सोरां फैदों सोरां एसटि हायाबो सना होनदों सना मा खबरहाय सोरां थेंकिउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय मा खबर दे। ओमफ्राय जोंहा एमआरडि हेल' ओमफ्राय बर'नि थैया मा जाखो। ओमफ्राय जोंहा सोरांनि थाखाय सोरां आगै ओमफ्राय जोंहा एमएमबि ब्लग फैदों हेल' आब' खुलुमबाय होनदों खुलुमबाय एमएमबि ब्लग नोंथांनिसिम मा खबर थेंकिउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय। बर'नि थै अन होनदों। ओमफ्राय जोंहा एमआरडि अन ओमफ्राय कीर्ति क्रिएटिव ब्लगा हाय दीदी हाय सिस्टर कैसी हो कीर्ति बलदेव बर्मन भाभी जी मैंने लाइक कर दिया है ओके सो थैंक यू बलदेव जी। थाथ'वाखै खामानिया मोजां फैगासिनो। ओमफ्राय सोराङा मानखो मोजाङा खबर मोजां ओमफ्राय कीर्ति लाइक दान थेंक इउ कीर्ति जी लाइक देने के लिए थेंक यू सो मच कीर्ति जी और देने के लिए एमबी ब्लॉग टू लाइक थेंक यू आगे लाइक होनायनि थाखाय। कीर्ति न्यू फ्रेंड्स का जॉइन में सोर गोदान दङ कीर्तिजों जॉइन जा जो लोग नया है कीर्ति से ज्वाइन करिए आप भी ज्वाइन कर सकता है कीर्ति जी आपको बैक करेगा आप नाम पुजांना होनदों आरो। ओमफ्राय जयसा जोंहा नोंगौ नामा बबेन होनदों। ओमफ्राय कीर्तिया हेल' एमआर बिदिसो होनदों राधे कृष्ण ओमफ्राय एमआरडि हेल' ओमफ्राय कीर्तिनि होनदों आरो। ओमफ्राय जोंहा राजु लाहारि हेल' लोगो अन दं रुथि
साव आंखौ सापर्ट होनायनि थाखाय थेंक इउ स' माच राजु बालदेब प्लीज जॉइन मी ओमफ्राय सोराङा मानखा कि आप ज्वाइन करो मैं रिटर्न करोगी अच्छा ठीक है दीजिए सिस्टर जी आप ज्वाइन करिए सोराङ से आपको ये ओमफ्राय बर'नि अन होदों रिटा नमस्ते कीर्ति जी आप सोराङ से ज्वाइन करिए वो पक्का रिटर्न करेगा वो अभी आंल' होनायनिल' होदोंना होआखै जोंहा सोराङा ओमफ्राय कीर्तिनि बोला बर'जि प्लिज जइन मी ओमफ्राय गोमबोर सिं नार्जारि हेलौ होनदों आरो हनै बिसिगिया फैबाय नोंना मा अमित गोमबोर सिं थेंक इउ आंनि एलबिआव फैनायनि थाखाय मा खबरहाय गोमबोर सिं ओमफ्राय जोंहा एमआरडि बर'नि काम रिटार्न पाक्का ओमफ्राय जोंहा एमजे लोगो फैदों हेल' बिबारि लोगो बिजि अन दं दे आं अके ओमफ्राय सोराङो एमएम गिना खारबाय नामा खारो नामा नोंखौ गिनानै सोरां मानो सिखा लानानै दाब्रायो नामा नोंलाय एमएमखौ ओमफ्राय कीर्तिनि बोला निउ काम प्लिज ओमफ्राय जेरिना बर' बसुमतारी नोंनि खावलायनि बै सबाय बिमाया ए ओमफ्राय असाइसथार नामा जिरि आगैना ओमफ्राय गोमबोर सिं नार्जारि फैबाय आंबो दे फैनांगौ फैदों मोजाङानो जाबाय दे थेंक इउ स' माच जोंहा गोमबोर सिं सोर लेंहरनाय खिथालाय दे ओमफ्राय हाय एमजे एमआरडिनो बोला हे ओमफ्राय एमएम ब्लक 2 ओमफ्राय आंजोंबो जइन जा आं बेक हरगोन होनदों आरो जाय माने एमएम ब्लकजों गोदान दङ लोगो जाबानो जाबाय जेबो नङा ओमफ्राय जोंहा सोराङा मानखो हाय गोमबोर सिं आङो मा खबर होनदों आरो आगै मा खबर होनदों ओमफ्राय गोमबोर सिंआ बोरो आंखौ लिंहरग्रायालाय होनदों आरो सिरि दं बियो ओमफ्राय बर'नि थै अन होनदों ओमफ्राय एमएम ब्लक 2आ सोरां आबो दं होनदों आरो ओमफ्राय बालदेब बर्मन जिरिना जी खाना हो गया आपका एमआरडि अन ओमफ्राय गौतम नाब्ला फैबाय हनै अ नाब्ले होनबाय आंखौ गौतमा थेंक इउ गौतम आगै आंनि एलबिआव फैनायनि थाखाय मा खबर दे खिथाहरदो जाखांबायना जाखाङाखै ओमफ्राय बबेन अफिसियेल मोजां जायगायाव था बुंदों मोजां जायगायावनोथ' दङ दंनाया आङो जेरावबो थाबाबो बे एखेयानो जागोन ओमफ्राय जोंहा बालदेब बर्मन बर' जि जइन करल' ओमफ्राय जिरिनाया मानखो 7 आइडि काम निउ फ्रेन्ड्स ओमफ्राय गोमबोर सिं नार्जारि मोजां एसे आब' सोरां होनदों आरो ओमफ्राय जोंहा सोराङा मा दङ फरायाखै नामा होनदों आरो हा आगै मा होनखो मा दङ फरायाखै नामा माबा थाबोबाय नामासै ओमफ्राय बबेन अफिसियेल थाथ'बाय दं होनदों आरो नोंना थाथ'दोंदां आंनाथ' थाथ'वाखैना माबा गिदिंबाय थादों नामा खिथाहरलाय आगैमोन आंनिया ओमफ्राय सोराङा एम होनहरबाय आरो ना होनदों ओमफ्राय जयसा सालथे गोमबोर सिं बरायबाय होनना मिनिस्रा हरबाय हनै ओमफ्राय बालदेबनो जिरिना जि केसि हो ओमफ्राय गोमबोर सिंआ जिरिना 16 आइडि से काम होनदों ओमफ्राय जोंहा एआर फैदों जोंहा बिबारि बाजै सबाय बिमा गोनां महर गोसानो इसोर जि रावनोसो मा खबरहाय ओमफ्राय जोंहा थेख्ला मा खबर हरदों सोरां एसटिया सोरखौ होनखो ओमफ्राय जोंहा एमआरडिया मा होनखो निउ फ्रेन्ड जइन मी रिटार्न पाक्का ओमफ्राय सोराङा एआर राइदाव आगै मा खबर होनहरबाय ओमफ्राय जोंहा गोमबोर सिंआ जय खुलुमबाय होनहरदों ओमफ्राय जोंहा जिरिनाया जालालै होनदों आरो मा जाला खिथाहर ओमफ्राय गौतम बसुमतारी आयु थिफ्रि नों बहा बेहायसो दं होनदों आरो ओमफ्राय एमएमबि ब्लक 2आ मोजां आब' नोंनालाय आब' होनदों आरो मोजां आंबो आगै मोजाङानो ओमफ्राय बालदेब बर्मन गोमबोर सिं जि केसि हो ओमफ्राय जयसा मा होनखो गुड इभिनिं सना गोमबोर सिं होनहरबाय ओमफ्राय जोंहा सोराङा मा होनखो आङो ओंखाम जानि दे आब' सना बाय होनदों आरो दे जागोन दे आगै जेबो नङा ओमफ्राय लेथ'ना जोंहा मा होनखो रिसा जामाइजो आं नोंनि फिसाजोखौ नायब्लाबो जेबो मोनबोला जेबो खामानि मावहोआ आं साहा बागानखौल' नायहोगोन आं होनो आंहा एसे मोजां जाबाय होनदों ओमफ्राय मादि अन होनदों ओमफ्राय प्रदीपआ हेल' निउ गार्लफ्रेन्ड जइन बिबारि सना होनदों आरो थेंक इउ प्रदीप आंनि एलबिआव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच जोबजासे थाना होदे 1 घन्टाल' प्रदीप ओमफ्राय जोंहा सोरां एसटि एआर आगै होनहरदों ओमफ्राय बालदेब गोमबोर सिं नार्जारि बालदेब मे ठीक है बालदेबनि बोला एमआरडि जि केसि हो ओमफ्राय एआरआ सोरां मोजां होनदों ओमफ्राय जोंहा प्रदीपआ एमआरडि होनहरदों ओमफ्राय जोंहा क्या हाल है एमआरडि प्रदीप ने बोला है
ओमफ्राय जोंहा गोमबोर सिंहा अमित सालथे दैमारि बहा दं होनदों आरो ओमफ्राय जयसा बालदेब मे फाइन आप केसे हजि बर'नि थै मबाइल गंनै अन दं दे आब'ना अके आगै थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा एमआरडि प्रदीप होनना मिनिहरबाय ओमफ्राय जोंहा गौथमा थिफ्रि दं बिदिनो मोजां होनदों ओमफ्राय जोंहा प्रदीपा मौसुमि सना बहा बिजिनो बियो दङ ओमफ्राय बालेबनि केवला गोमबोर सिं जि खाना हो गया आपका ओमफ्राय सोराङा मा होनखो जयस आगै खामोनदों ओमफ्राय जोंहा जयस नार्जारिया गौथम बोरै खबरा होनदों ओमफ्राय सोरां एसटिया होनदों आरो ना ओमफ्राय एमआरडि अन हे थेंक इउ अन देहना गेलेयो ओमफ्राय जोंहा गोमबोर सिंहा मा होनखो बालेब जि हा होगा हो गया ओमफ्राय जोंहा जेरेनाया मा होनखो सल'सो खनदोंमोन आं सबाय बिमाखौ मोजांसो नुयो ए ओमफ्राय जोंहा प्रदीपआ मा होनो बारि सना होनदों आरो अके प्रदीपजि ओमफ्राय एमआरडि अन नजदिक नजदिक कामेन्टारै ओमफ्राय जोंहा सोराङा जिरिना आगै मा खबर होनदों ओमफ्राय गौथमा जयसाबो मोजां खबरा होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा गोमबोर सिंहा हो गया होनदों आरो बालेबनि क्या बोला गोमबोर सिं आप क्या करती हो एमआरडि अन ओमफ्राय जयसा सोरां एसडि कामेन्ट हरना दोन बेक हरगोन होनदों ओमफ्राय जोंहा सोरां आगैया बाय होनदों जागोन दे आगै बाय थेंक इउ दसे सम आंनि एलबियाव थानायनि थाखाय ओमफ्राय सानफ्रामबो दसे दसे फैना होगोनखौ आं आसा खालामबाय आगै नोंखौ ओमफ्राय जोंहा एमआरडिया मानखौ प्रदीप जइन मी जइन करिए प्रदीप जी एमआरडि से ओमफ्राय बालदेब बर्मन जिरिना जी केसी हो ओमफ्राय बर'नि थैया मोजां आब' सोरां होनदों ओमफ्राय जोंहा एमएम ब्लक 2आ सोरां आब' मा ओंख्रि होनदों ओमफ्राय जोंहा जयस नार्जारि दे बिदिनो जानांगौ आगै गौथम आरो ओमफ्राय जोंहा गोमबोर सिं नार्जारि बालदेब में ड्यूटी में हूँ होनदों आरो ड्यूटी में है गंबर सिंह ने बालदेव जी ओमफ्राय एमआरडी ने क्या बोला प्रदीप बर' 10 आईडी से काम जाओ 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 प्रदीप जी ओमफ्राय जोंहा बालदेब बर्मान बर'नि जि बर' जि केसि हो ओमफ्राय जोंहा गौथमा मा होनदों आई हेभिं डाइं आं बुजियाहाय इंलिस ओमफ्राय गोमबोर सिंहा मा होनखो जिरिनाया आं आइडि बिनायखौनो हरलायाखै र' नों होनदों आरो टाइम मोनाखैना आं गथ'आ बिजिथारना टाइम मोनबा होगोन दे ओमफ्राय गोमसार अफिसियेल थेंक इउ गोमसार आंनि एलबियाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच WT अमेन लिडारफ्रा दंजोबो ना नागिरलायबानो जाबाय आरो ओमफ्राय एमआरडि गौथम रुथ होनबाय र' होनखो ना रुथ होनखो र' ओमफ्राय बालदेब ने क्या बोला गंबर सिंह जी आप कौन सी ड्यूटी करती हो आरो जिरिनाया मा होनखो आदा लेथन मा ओंख्रि जाखो होनदों ओमफ्राय गोमसार होननानै मिनिबाय जोंना एमआरडिया माखौ मिनिलायो नोंसोर सानैजोंसो मिथिलायो आरो बोराय बुरि ओमफ्राय गौतमे क्या बोला मा होनखो एमआरडि आब' केसि हो होनदों ओमफ्राय जोंहा गोमसार लाइक दान थेंक इउ गोमसार लाइक देने के लिए गोमसार अखा सिजाना मबाइला एसे सेसलै आंना आयु माहाय लानाय मोनसै ओमफ्राय जोंहा जयस नार्जारिया गोम खुलुमबाय होनहरदों ओमफ्राय जोंहा एमआरडि मस्ट बालदेब ने क्या बोला जीरिना जी बात नहीं करते नाराज हो नहीं वो थोड़ा लैंग्वेज के लिए प्रॉब्लम है बालदेव जी आप बुरा मत मानिए गोमबोर सिंह नार्जारि बालदेब सरि ओमफ्राय जोंहा एमआरडि अन ओमफ्राय गौतम आई हेभ ड्रिंक आं इंलिस रोङालै लोंनाङाहाय जाम्बा बेफोरखौनो लोङो नामा गोमसार अफिसियेल बिबारि नोंनासो थाबथाखो ना आंनासो थाबथाखो आंना थाबथाथ'वाखै माबा गोमसार नोंनियानो थाबथादोंदां ओमफ्राय एमआरडि हेल' होनदों आरो ओमफ्राय गोमसार र' दासो सफैदों रुमाव अननो अके जेबो नङा ओमफ्राय जोंहा प्रदीप बर' अके एमआरडि 20 आईडी रिटार्न अके वाह मजाक अच्छा से करता है ना ओमफ्राय जिरिना बर' आगैया मा होनखो गोमबोर सिंह 7 आईडी हरबाय नोंनोनो ओमफ्राय जोंहा बालदेब बर्मन गंबर सिंह कैसे सॉरी नो सॉरी फ्रेंड के बीच में सॉरी नहीं बोलता है ना बालदेव जी पुलकी ओबल टोबल ब्लॉग हाई सिस्टर हाय पुलकी जी कैसी हो मैं ठीक हूँ पुलकी जी मैं ठीक हूँ इतना दिन के बाद आज आया और जाने का टाइम में बोलना पुलकी जी ठीक है ना ओमफ्राय एमआरडि अन ओमफ्राय जोंहा गोमसारा जिरि होनबाय आरोना ओमफ्राय लेथना जोंहा जिरिना आगै वाट्सएपआव मेसेज हरनो आंनो होनदों आरो दे हरलायबानो जाबाय ओमफ्राय जिरिनाया बालदेब डार्लिं होनदों बालदेब डार्लिंग अभी बालदेव जी बोला था ना बात नहीं करता बोल के अभी डार्लिंग बोला है देखो दिल बहुत खुश लगा है शायद बालदेव जी डार्लिंग बोलने के लिए ओमफ्राय गोमबोर सिंह नार्जारिया जिरिना अ माला होनदों आरो ओमफ्राय एमआरडि अन होनदों ओमफ्राय जिरि मा ओंख्रि होनदों जोंहा गोमसारा
अके आदा होनदों जोंहा जेरिनाया ओमफ्राय बालदे बर्मन फुलकी जी कैसी हो आप ओमफ्राय फुलकी निउ खाम होनदों ओमफ्राय जोंहा रनस ब्लग हायसे गोमसार आरो एमआरडि मुर एलबिट आहानाय हबो हमायथ' फुवानाय साके रनस ओमफ्राय प्रदीप बर' एमआरडि बिबारिनि सबाय बिमाया मा एसे मोजांनो आंखौ थाथामारिबाय थायोलै बयबो बुथारना लासिगोन आङो पार्लाराव थांनानै ओमफ्राय जोंहा फुलकिनि केबला बालदेब भाई थेखु आप जेरिना बर' बेहल्ट थारुन आच्छा बहल थारुन होनदों आरोना ओमफ्राय एमआरडी ने क्या बोला रोनस आईडी दिया बालदेव ने क्या बोला जेरिना जी क्या हुआ आपको डार्लिंग बोल रहा है डार्लिंग ओमफ्राय गौतमा मानखौ फुलकी अबल फ्रेंड मी गोमसारा मानखौ एमआरडी आई लाभ यू ओमफ्राय फुलकिने ओल्ड हो आच्छा ओमफ्राय राभा बर' आगै फैदों जोंहा हेल' आब' बिबारि सना होनदों आरो थेंक इउ राभा आगै आंनि लिभआव फैनायनि थाखाय मा खबर दे ओमफ्राय बालदेब ने क्या बोला गोमसार जी कैसे हुआ ओमफ्राय जोंहा एमआरडिया गोमसार आन जाबाय नामा होनदों ओमफ्राय जेरिया जोंहा खबर कैसे आपका बालदेब दासो मुजिदोंथ' आरो जेरिना ओमफ्राय रनस ने की बोले एमआरडी तुम्हारा एलबी में नहीं आ रहा है ना ओके अच्छा मेरी एलबी में नहीं आ रहा है हम भी एक दिन तुझे अच्छा बदला लेगा क्या रनस ऐसा मत करिए वो टाइम फ्री मिलता तो सभी जाता है न्यू काम ओबल टोबल ने बुला रहा है एमआरडी ऑन ओमफ्राय गोमसार ऑफिशियल बालदेब रुको मैं नहा रहा यार अच्छा से नहा के आओ गोमबोर सिंह नार्जारि बाय आंहा सम गैया होनदों आरो सम गैया आच्छा दे जागोन दे आगै ओमफ्राय ओइच बसुमतारी फैदों थेंक इउ आगै आंनि लिरदाव फैनायनि थाखाय नोंनि बे खावलायनि सबाय बिमानो लोखि गोनां नोंनि बे खावलायनि सबाय बिमायानो लोखि गोनां आच्छा रोंसोगौ दे नोंबो एदावनो ओमफ्राय प्रदीप बर'आ हेलो कुन डिनर किया आप लोग मैं नहीं किया है एलबी खत्म होने के बाद हो जाएगा आप कर लिया प्रदीप जी ओमफ्राय बालदेव ने क्या बोला फुलकी जी आप कहाँ और क्या करते हो ओमफ्राय रनसे की কৈছে गोमसार हिरो তুমি মোৰ एलबिट নাই হ'ব বাৰু মই আজিৰ পৰা কাৰো एलबिट नाहू रनस মোৰ তাত আহিবা দেই रनस ओमफ्राय अबल टबल ने क्या बोला बालदेव भाई फ्रेंड बना लो लॉन्ग वीडियो देखकर बालदेव ने क्या बोला पुलकी जी ओके बोल रहा है ओमफ्राय एमआरडी ने क्या बोला रनस कितना जाजी आईडी है ना कि बोले कि मा होनखो आब'आ बिबारिनि थाबथादोलैनो आंना थाबथायाखैहाय ओमफ्राय एथ बसुमतारिया नोंनि बे खावलायनि सबाय बिमायानो लोखि होनदों आरो मा होनबावगोन आरो ना इसोरा सोरजिबाय जेथिया लाखानांखागोन ओमफ्राय जोंहा एमजे मिक्स फैदों गुलुमुलु होनदों आरो कि हल एमजे मिक्स की खबर ভালনে थेंक इउ मुरेल बिदा हागानने थेंक इउ सो माच कि खबर एमजे आरो बिरा अनाबो अके आगै ओमफ्राय एमजेआ थेंक इउ अन थानायनि थाखाय एमजे लोगो ओमफ्राय रनसने अके होनदों आरो एमआरडी ने क्या बोला रनस टाइम क्या है एलबी का ओ आपका एलबी का टाइम बोलिए रनस एक ही टाइम में देता रहिए तब लोग जाता है ना प्रदीप अन होनदों आरो थेंक इउ अन थानायनि थाखाय जोंहा प्रदीप ओमफ्राय बालदेव ने क्या बोला पुलकी जी मैं आपको कब से ज्वाइन किया है अच्छा पुलकी आप रिटर्न नहीं किया रिटर्न करके दीजिए बालदेव जी को एमएमबी ब्लक 2 आंबो दं हामोन आबुमोन होनदों आरो जायफोर जोंहा एमएमबी ब्लक 2 जों लोगो गैया लोगो जानो हागोन दे लोगो जा जेबो नङा रिटार्न खालामगोन ओमफ्राय एमएमबी नोंहा सम दंबा लोगो जाग्रोबानो जाबाय आरो ब्लु नांगौबा होगोन आङो ओमफ्राय अबे थाखो मिलाय ओमफ्राय जोंहा ओइच बसुमतारिया नोंनि बे खावलायनि सबाय बिमायानो लोखि गोनां बालदेब बजात ओमफ्राय एमआरडी एमजे मिक्स आईडी हरदो होनदों आरो एमजेआ माबा नङालै बर' नङा सिंहा लाइफ स्टाइल माया मा बिबारि गैया नस्म आसमो सासमो मायाली लाइफ स्टाइल थैंक यू मेरे एलबी में आने के लिए सिंहा लाइफ स्टाइल जी बे खावलायनि सबाय बिमायानो लोखि गोनां अके
ओके ओमफ्राय बुंदों आरो जोंहानो गिदि नाये नमस्ते बहाय थाखो गोमसार आइ लाभ इउ मादै हाँ डेटा কি হ'ব এনেকে নেট লগত ओमफ्राय जोंहा बैनाय खाम निउ 25 रिटार्न प्रदीपा होनबाय ओमफ्राय गोमसारा बालदेबजी मोनजिबाय खरता हेमे ওমफ्राय এমজে কি হলে খবৰ ভালে তোমাৰ গোলুমুলু মই ভালে আছো তোমাৰ খবৰ কোৱা এমজে মিক্স एमआरडि এইচ बसुमतारी प्रदीप मिनिबाय प्रदीप हा गैया ओमफ्राय सारा फैदों जोंहा हेल' आब' मा ओंख्रिनो संथ'वाखैनो सारा आगै संगोनसो दे ओमफ्राय थेंक इउ सारा आंनि एलियाव फैनायनि थाखाय मा खबर दे ओमफ्राय बालेबने क्या बोला एमआरडि जी खाना हो गया आपका एमजे बिरा बेक खालाम दे आं खालामबाय नोंखौ होनदो ओमफ्राय जोंहा संगीता ताई थैंक यू संगीता ताई मेरे एलबी में आने के लिए कैसे हो दीदी आप थैंक यू लाइक दान देने के लिए ओमफ्राय गोमसा रनस মই এতিয়াহে টাইম পাইছো বুঢ়া লগত কাম কৰি আছে মই ओमफ्राय एमजे दहायनो होनदों आरो ओमफ्राय रोमै हाय आब' होनदों हाय आगै रोमै मा खबर थेंक इउ आंनि एलबीआव फैनायनि थाखाय जोंहा रोमै आगै ओमफ्राय प्रदीपने क्या बोला गोमसा साल्टे न्यू आईडी खाम होनना मिनिबाय ओमफ्राय जोंहा एमआरडि नेहि बालदेब संगीता ताई ने क्या बोला आप सभी को नमस्ते ओके दीदी नमस्ते नमस्ते मेरी तरफ से आपको भी आरो ओइच बसुमतारी बिबारि आब' गुलुमुलुलै दांखोखो लुदुमामानो औ बेथ' राइट दे ओमफ्राय गोदो फिसा जाथारमोनहाय दासो बारा गोबाव जायाखै नै मास मोनबा 6 माससो जादों ओमफ्राय जोंहा ओइच बसुमतारिया एमआरडि अके होनदों ओमफ्राय सारा ब्लगा 17 लाइक दानाबो होनदों थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय ओंखाम जाखांबाय नामा मा ओंख्रि जाखो सारा आगै ओमफ्राय जोंहा बर' प्रदीप बर'आ मानखो सारा नों फैबाय सना होनदों आरो ओमफ्राय गोमसारा मानखो सारा जे नार्जारी बिसि होनदों आरो औहाय ओमफ्राय যে আমাৰ মিক্সটো কি কৈছে গুলুমুলু মেছেজ ওপৰত আছেও তলত আহান ভাগৰ লাগি গ'ল আকৌ তোমালোকে মেছেজ দি থাকা মই লাহে লাহে পঢ়ি গৈ আছো চিন্তা নকৰিবা গোটেইখিনি হেক কৰি দিম সিংহা পুলকি थैंक यू ओमफ्राय अबल टबल संनाजी क्या लिखा सिंहाजी दान प्लिज बेक ओमफ्राय रोमैया आब' मा खबर मोजां आगै आंना नोंहा मा खबर दे ओमफ्राय बिराया मा होनखो आब' सारा मा ओंख्रिमोन होनदों ओमफ्राय जोंहा ओइचा बिबारि आब' गुलुमुलु दांखो लुदुमा अके बेखौथ' आं मानियो दे साराया प्रदीप सना फैबाय होनदों आरो ओमफ्राय मौसुमि अन दंमोन दे बिबारि नानि गाबदोंमोन अके संगीता अके ओमफ्राय जोंहा लाइक दानाबो होनदों आरो थेंक इउ रोमै आगै लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय सिंहालाय बिस्ताय बिरा जइन प्लिज गोमसारा मानखौ प्रदीप साल्टे गाबोन दिनै बुहुत आनजादों ओमफ्राय एमआरडि सिंहाजी रिटार्न प्लिज ओमफ्राय साराया मानखौ गोमसार होनदों ओमफ्राय एमजे की गले गुलुमुलु भात बनाई आसु राहो दे आप অলপ আচ্ছা দে হ'ব ओमफ्राय पुलकी ने क्या बोला सिंहाजी बेक प्लिज प्रदीप ने क्या बोला गोमसार साल्टे बुजियासै होनदों आरो ओमफ्राय ओइथिया बिबारि आब' गुलुमुलु दांखोखो लुदुमाना मा होनदों आरो औ ओमफ्राय जोंहा साराया मानखो भिरा आगै खुमब्रा दाउदै भाजा नोंस्रालाय होनदों बालदेबने क्या बोला सारा जी कैसी हो ओमफ्राय मौसुमी अन ओमफ्राय एमआरडि अन सारा बालदेब जी ठीक हो और आप ओमफ्राय जोंहा ओइथिया आगैया गुलुमुलु दांखोखो बिबारि आब' होनबाय ओमफ्राय जोंहा सिंहाया अके पुलकी एमआरडि अन मौसुमी बालदेब जी राधे राधे ओमफ्राय एमआरडि अन ओमफ्राय जोंहा संगीता अन प्रदीप ने सारा निउ गार्लफ्रेन्ड काम 15 आइडिसे बा ओमफ्राय सन्जय बर' आब' नोंनो सासे बिनानाव नागिरना होदोब्रा होनदों आरो आं नोंखौ मोजाङैनो सिनायाखै दाबो मोजां सिनाखि लालाय दे नों बहानि मा ओमफ्राय आइडिसो जाखो ना मासो जाखो नोंहा आं बुजिला ओमफ्राय जोंहा एमआरडि अन ओमफ्राय जोंहा पुलकी निउ खाम ओमफ्राय एमआरडि अन ओमफ्राय भिरानि सिंहा आप पहले मेरे चैनल पे 3 फुल वीडियो देखकर कमेंट और सब कीजिए मैं भी आशा है रिटर्न करूँगा जी बालदेव ने क्या बोला भाभी जी खाना नहीं दिया भाई को अभी नहीं बनाया बाद में देगा ठीक है ना एमआरडि अन ओमफ्राय बिरबाय मिक्स फैदों आब' बिबारि सना सिरि सिरि नों मानोनो सिरि सिरि माने उफाय गैया आगै जानांगौ जायो थेंक इउ बिरबाय आगै आंनि एलबिआव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच मा खबर दे
ओमफ्राय सारा ब्लग प्रदीप सना 50 आइडि गैया आंनावनो बे लिंग्रायाबो गैखाया चेनेलानो गैया बेहा ओमफ्राय जोंहा बिरबाय मिक्स लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय जोंहा बिरबाय आगै सना ओमफ्राय प्रदीप बर' एमआरडि किया हो आरे ओ भाग गया सेट ढूंढ लेके आओ प्रदीप जी पालेब ने क्या बोला मौसमी जी खाना कहाँ थी आप थोड़ा बिजी था है ओ एमआरडी ने क्या बोला प्रदीप 4 बजे छोर बाजार कल अच्छा ओमफ्राय गोमसार सारा जे नार्जारि बिसि होनदों आरो आयौ नंगौना नङा सारा खिथादो दे ओमफ्राय एमआरडि अन ओमफ्राय संगीता न्यू काम प्लिज रिटार्न पक्का ओमफ्राय प्रदीप खुसामसे एमआरडि नायखुमाबाय सोरखौबा साराया मानगो गोमसार थेंक इउ होनदों आरो नंमारगौसो आरोना सारा आगै दे कंग्रेचुलेसन मोजां सोलिलांबाय थाथोंसै ओमफ्राय प्रदीप बर' कुन आएगा आ रहा अमित दैमारि आं एलबि होनोसै दे हो होयोब्ला हो ओमफ्राय एमआरडि अन ओमफ्राय अबल टबल ने क्या बोला न्यू कम बैक पक्का ओमफ्राय बालदेव ने क्या बोला सारा जी खाना हो गया आपका ओमफ्राय एमआरडि अन ओमफ्राय मौसुमी बालदेव जी खाना बना रहा है संगीता अन ओमफ्राय जोंहा गोमसारा मौसुमी जारि होनबाय ओमफ्राय सारा ब्लगा नहीं हुआ बालदेव जी मौसुमी न्यू फ्रेंड प्लिज कम एमआरडि अन ओमफ्राय प्रदीपा मौसुमी सना फैबाय नों होनदों आरो ओमफ्राय बिराया जोंना ओंख्रिया फुरलाजों नासोमोन आब' सारा होनदों आरो ओमफ्राय बिरबाया माबा नायखुमाबायहाय ओमफ्राय जोंहा मौसुमि गोमसार फाग्ला थास' गोसोम होनदों ओमफ्राय जोंहा एमादिया अन होनदों ओमफ्राय जोंहा बालदेबनि क्या बोला मौसुमि जी आप क्या बना रहे हो ओमफ्राय अमित अके बायबालाय थांदो दे जेबो नङा ओमफ्राय जोंहा गोमसारा मौसुमि थङालि होनदों एमादि अन ओमफ्राय भिराया मा होनखो आब' किसमे मा ओंख्रि दा संथ'वाखैनो संगोनसो ना ओमफ्राय एमादेबा क्या हुआ इतना फार के आंखें से देख रहा है मेरे को ओमफ्राय मौसुमी जी काम पुलके ने बुला रहा है सारा ब्लग मा फुरला ओंख्रि आगैनो बहलखौ होनो आगै बहल जिंखाफोरखौ फोरला होनो ओमफ्राय मौसुमिया मा होनखो नै नों प्रदीप आंखौबा मोजां मोना होनदों आरो ओमफ्राय एमादेया रो रहा है क्या बालदेव ने संगीता जी ज्वाइन कर लो ओमफ्राय एमादि रो रहा है ओमफ्राय प्रदीप मौसुमी सना मा गल' हा होनदों आरो एमादि रो रहा है ओमफ्राय बिरा बहला सारा होनदों आरो सारा मिन्थिमारा साला ओमफ्राय जोंहा गोमसारा मानखो मौसुमी गब्लं होनदों आरो ओमफ्राय एमादि अन हे ओमफ्राय जोंहा एमादि अन ओमफ्राय मौसुमी बिरा आगै दालि मान्दे ना गोरानसो होनदों आरो ओमफ्राय साराया बिरा आगै होनदों ओमफ्राय जोंहा बिरबाय मिक्सा सारा भागि जे आदैया अमा फिखाबायनो आदसा जोंखौबो लेंहरदे सारा आगै एकदम जासोना फैथारगोन जोङो टें टेरे होनना मोसाना फैथारगोन जोङो एमादि अन ओमफ्राय सारा ब्लगा जोंहा आगैया मिनिबाय बिरबाय भागि होननानै ओमफ्राय जोंहा एमादि अन ओमफ्राय बालदेबनिया मौसुमि जी ओमफ्राय जोंहा ओइथा आगैया नोंनि बे खावलायनि सबाय बिमाया लोखि गोनां अके आगै ओमफ्राय जुल्फिकार लस्कार हाय लस्कार जी कैसी हो थेंक यू मेरी एलबी में आने के लिए ओमफ्राय बिरा आब' किसमि होनदों आरो हैट ओमफ्राय जोंहा गोमसारा मा होनखो मुझे कल 1K करना होगा बिबारी एमजे एमआरडी अच्छा ऐसी बात है ठीक है चिंता मत करिए ओमफ्राय मौसुमी बि फुलकी ओल्ड फ्रेंड है ओमफ्राय बिरबाय मिक्सआ मा होनखो जोंहा सारा भागि सिरि नङा दे सिरि बालाय आरो हाबायानो जानाय नङाना प्रदीप ने क्या बोला मौसुमी न्यू गर्लफ्रेंड मौसुमी सोना खाम 45 आईडी रिटर्न मौसुमी काम होना लिंहरबाय आरो ना लस्कार ने क्या बोला न्यू फ्रेंड काम 10 आईडी से और गमसा से एक्सचेंज कर सकता है जुल्फिकार और एमआरडी से भी एक्सचेंज कर सकता है गमसार ने क्या बोला मौसुमी बालाबगासे हागौबाय नामा होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा मौसुमिया बालदेब जे आइ लाभ इउ होनदों ओमफ्राय इच्छा मा होनखो जोंहा नोंनि बे खावलाय सबाय बिमायानो लोखि गोनां अके ओमफ्राय जोंहा बालदेब ने क्या बोला भाभी जी पानी पी लो गला सूख गया है हाँ सही मेरे देवर जी अभी पानी पीने के लिए जाएगा तो अभी कमेंट बहुत रह जाएगा इसलिए नहीं जाऊंगा बाद में एलबी खत्म होने के बाद
MRD on ओमफ्राय साराया बिरबाय भागि होनना मिनिबायाना जागोन होनदों आरो गोमसारा डार्लिं पानि पिल' अके बाद में हसा सानमागासिनो बियो गोमसार मिथिबायना ओमफ्राय जोंहा ओइथामानखौ निउ फ्रेंड 11 आईडी से लॉस्कर जी एक्सचेंज करिए वो लोग को आप पहले देना पड़ेगा एलबी खत्म होने के बाद वो लोग रिटर्न करेगा आपको पक्का श्योर ओमफ्राय MRD H बसुमतारी एम बिहर होनदों ओमफ्राय जोंहा बालेबनि केबोला मौसुमि जी आई लाभ इउ बोलबाय बा आई लाभ इउ अके गोमसा मौसुमिनि केबोला गोमसा गुन्दा लिडार होनदों ओमफ्राय जोंहा MRD गोमसार एम बिहर होनदों ओमफ्राय रोमाया मोजां खबरा आब' दे मोजाङानो जानांगौ आगै जेबो नङा आंबो मोजाङानो दे ओमफ्राय ओंखाम जागोना जायाखै रोमाया आगै ओमफ्राय MRD नि केबोला प्रदीप एम बिहर होनदों ओमफ्राय जोंहा बागि दे आइ एम वाइथिं सारा होनदों आरो जोंहा बिरबाया हाबा जानो वाइथिं नामा ओमफ्राय थारिखफोर दाबाय नामा सारा आगै खिथादो दे ओमफ्राय जोंहा MRD मानखौ बालदेब एमबि द ओमफ्राय मौसुमि नेकिया बोला प्रदीप आइडि हर होनदों ओमफ्राय गोमसारा मौसुमि वाइटि WT अनलि ओमेननि ऐसा बात है ओमफ्राय प्रदीप नेकिया बोला ओइ गोमसार सालथे MRD मा बुंदों बिराया मानखौ जोंहा आब' गायदे खैथासिम होगोन एलबिखौ जास्ट 1 घन्टाल' थानानै होथार ओमफ्राय साराया मानखौ अके बिरबाय भागि होनदों आरो बेदरखौल' सिरि जानाङा दे सारा आगै जोंखौबो इनभाइट खालामहर ओमफ्राय H बसुमतारी MRD कितना चाहिए बोलो ओमफ्राय जोंहा MRD ने बिरबाय एमबि द होनदों ओमफ्राय जोंहा MRD होनना मिनिबाय गोमसारा ओमफ्राय मौसुमि एमबि द होनदों आरो MRDआ ओमफ्राय प्रदीप केयाबोला मौसुमि र' नेगासिनो नायगासिनो होनदों आरो आइ एम लिडार गोम होनदों आरो मौसुमिया ओमफ्राय बिरबाया मा जाखो आगै आं बेफोरखौ बुजिला ओमफ्राय जोंहा गोमसारा MRD रुक' मेरा सना ओमफ्राय मौसुमि किउ रिमुभ कर दिया ओमफ्राय जोंहा ओइथा गैया मानखौ सारा आब' आइडिजों लोगो जानो फै होनदो ओमफ्राय लस्कार न्यू फ्रेंड 10 आईडी से जुल्फिकार अब क्या बोले एच बसुमतारी को भी दे सकता है गमसर को भी दे सकता है MRD को भी दे सकता है यहाँ पे जितना है सब आईडी वाला है आप बात करके एक्सचेंज करिए आप पहले देना पड़ेगा कल भी खत्म होने के बाद आपको रिटर्न करेगा ठीक है ना ओमफ्राय जोंहा एमबि होनदों MRDआ ओमफ्राय हेल' बाजै सना होनदों एयारा आदसा थेंक इउ एयार आंनि एलबियाव फैनायनि थाखाय थेंक इउ स माच मा खबर दे बालेब ने क्या बोला MRD आपका खाना हो गया ओमफ्राय एमबि होनबाय MRDआ ओमफ्राय भबेन अन होनदों थेंक इउ भबेन अन थाबाय थानायनि थाखाय ओमफ्राय दे ओइथि आगै हरगोन आगै हर होनदों आरोना जोंहा सारा आगै नों आगै हरगो दे ओमफ्राय आइडिखौलाय हरनो हायोना ओमफ्राय जोंहा MRD बालदेब एमबि द बालदेब एमबि मांग रहा है आपके पास नंबर तो देना पड़ेगा है ना बलदेव जी नंबर नहीं तो कैसे एमबि डालेगा सारा ब्लग नङालै आब' होनदों आरो ओमफ्राय सन्जय बर' धेमाजि होनदों आरो अके ओमफ्राय बिराया मानखो आब' सारा गुमै गैया माथो होनदों आरो ओमफ्राय जोंहा H बसुमतारिया सारा आब' बेसे आइडि दं होनदों ओमफ्राय मौसुमिया MRD बैलेंस नहीं है होनदों आरो MRD ने भबेन एमबि द आयु बिखारिसो जाबाय नामा MRD आब' नोंलाय ओमफ्राय गोमसारा मानखो मौसुमि साम' लादाय होनदों ओमफ्राय जोंहा साराया मानखो मिन्थिया अबाव थाबथाखोथाय गुबुननियाव भिरा आगै होनदों आरो गुमैया होनदों आरो आदसा आंनियाव फैलिया आजिया ना माबा सारा आगै ओमफ्राय गोमसारा मानखो बिबारि सोमलि बिबार गावदांनो सोमलि बिबार नों नुबाय आरो ओमफ्राय MRD एमबि होनदों मौसुमिया बे सारा आंखौ सिनायला खोमा राव होआखैना सारा आगैया ओमफ्राय जोंहा मोनथाम दं H आगै होनदों आरो साराया ओमफ्राय जोंहा एयारा मानखो आं नोंनि कमेन्ट फरायला होनदों आरो हा आंनि कमेन्ट फरायला फरायदोंथ' नुनायखौ आं फरायगासिनो नुयैयाथ' नुयो आरो एयार जोंहा ओमफ्राय गोमसा थङाला बाङाला बर' गारा होनदों आरो बार' गारा होनदों मौसुमिया ओमफ्राय MRD गोमसार अफिसियेल पागल होनदों बिराने क्या बोला आब' सारा होनदों ओमफ्राय जोंहा गोमसारा मौसुमिजों बोरमा होनदों आरोना ओमफ्राय फालदेबा MRD क्या MB पैक खत्म हो गया डालने के लिए बोला आपको ओमफ्राय मजाक कर रहा है बालदेव जी आप सही मत समझना ओमफ्राय MRD ने क्या बोला ARMB द ओमफ्राय मौसुमिया नै नों गोमसार
हाफु होनबाय ओमफ्राय जोंहा एमआरडि बालदेब एमबि ओमफ्राय साराया मिनिनानै आब' मौसुमि होनबाय आरोना ओमफ्राय एमआरडि अन ओमफ्राय एआरआ ओइ गोमसार बेंगालराव गारि सालायनोबा होनदों आरो ओमफ्राय जोंहा एआरआ माबायावसो थायो नामा बेंगालरावसो ओमफ्राय जोंहा ओइथागिया मानखो अके सारास आब' टि आइडिजों लोगो जादो आब' आं हरगोन नोंनो होनदों आरो ओमफ्राय जोंहा एमआरडि बाय बिजि जाबाय ओइस जादा दिखाना दे एमआरडि दिदि बदला लुंगी में ओमफ्राय गोमसारा मा होनखो जोंहा मौसुमिया मानखो गोम नों बोरमा साग्ला होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बालेबने क्या बोला गमसार जी आ जाओ खाने में खाना बना रहा हो रुटि बानाया क्या बालदेब जी ओमफ्राय जोंहा गोमसारा आं बा उल्थायला फाल्थायला जाथारबाय आरोना सारा मा ओंख्रि जाखो होनदों मौसुमिया ओमफ्राय एआरआ एमआरडि क्या हुआ होनदों ओमफ्राय जोंहा गोमसारने क्या बोला एमआरडि तुम में विक्रम एच बसुमतारी बकरी हे ओमफ्राय जोंहा साराया मा होनखो जाखांबाय नामा मौसुमि आब' होनदों ओमफ्राय ओइच बसुमतारिया गोमसारा दै मा ओंख्रि जानाय होनदों ओमफ्राय गोमसारने आर मा गारि हो होनदों आरो ओमफ्राय मौसुमिया बालदेब आप काहा हो होनदों ओमफ्राय जोंहा साराया मा होनखो जाथ'वाखै आब' मौसुमि जानोसै दासो होनदों आरो ओमफ्राय जोंहा गोमसारा मा होनखो ओइच बसुमतारि आदै जाथ'वाखै दासो बेदर संदों होनदों आरो बा जि बेदर जायोहाय गोमसारा ओंखायनो बुगावगाव जाबाय बाला साराया बाय बाय थाथ' गासिबो होनदों आरो अके सारा दसे सम आंखौ मदद खालामनायनि थाखाय थेंक इउ स माच ओमफ्राय जोंहा एच बसुमतारिया निउ फेन काम 11 आइडिसे ओमफ्राय एआरआ गारि फिसा होनदों आरो ओमफ्राय जोंहा रोमैया मानखो बाय आदा गोमसार होनदों हाय आदा गोमसार होनदों ओमफ्राय बालदेबनि क्या बोला मौसुमी जी मैं आपके दिल में हूँ अच्छा ओमफ्राय गोमसार बालदेब जी एराय मेन हाय मा लिरदों ओमफ्राय ओइच बसुमतारिया आदै गोमसार मा ओंख्रि जागोन होनदों ओमफ्राय जोंहा मौसुमिया जानोसै सर' सारा सना होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बालदेबनि क्या बोला आजाव गोमसार जी ओमफ्राय साराया मौसुमि आब' सना सारा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मौसुमिया आइ लाभ इउ बालदेब जी ओमफ्राय गोमसारा आं गारि फिसा सालायनो बायो ओमफ्राय ओइच बसुमतारिया सारास आब' लोगो खालामदो होनदों ओमफ्राय जोंहा गोमसारा मा होनखो ओइच आदै अमा टमेट' आलु सयाबिन आयु गोथावथार ओमफ्राय जोंहा बालदेबनि क्या बोला मौसुमी जी आप भी आ जाओ खाने के लिए मुझे नहीं बुलाएगा बालदेब जी आरा मा होनखो जोंहा गोमसार दे होमब्ला होनदों आरो ओमफ्राय गोमसारा मौसुमि गुन्डी लिडार होनदों आइ सार ऐसे बात है ओमफ्राय जोंहा मौसुमिया खाने में क्या बनाया है बालदेब जी ओइच बसुमतारिया गोमसार आदै भेरि नाइस कारि होनदों ओमफ्राय जोंहा हनै सोलास्लिब फोथारनोसै नामा इच्छा गैया ओमफ्राय बालदेबनि क्या बोला मौसुमी जी आपको मैं अपने हाथों से खिलाऊंगा अच्छा ओमफ्राय गोमसारने क्या बोला आर गारि फिसा सालायबा रेस्ट मोना आं बायो होनदों आरो ओमफ्राय डिग्रेसना हेलो किसको आइडि चाहिए होनदों ओमफ्राय बोल के लीजिए किसको आइडि चाहिए ओमफ्राय जोंहा बिराया मा होनखो अन आब' थेंक इउ आगै अन थाबाय थानायनि थाखाय ओमफ्राय गोमसार अफिसियेल ओइच आदै नोंस्रालाय मा खबर ओंख्रि होनदों ओमफ्राय ओइच बसुमतारिया निउ फ्रेन्ड जइन मी रिटार्न पाक्का बालदेबनि क्या बोला खाने में पनीर फ्राई दाल चावल और पूरी चाक अच्छा बहुत मस्त है ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मा होनखो कितना आईडी चाहिए मैं देता एक आईडी में 1 रुपया देना पड़ेगा कितना आईडी चाहिए एक साथ में एक आईडी में 1 रुपया चाहिए बोल रहा है हमारा डिग्रेसन ने ओमफ्राय एआरने लाइक होबाय होनदों ओमफ्राय रोमैया जोंहा आं गोमसार मा ओंख्रि होनदों आरो आदा गोमसार मा ओंख्रि होनदों ओमफ्राय बालदेबनि क्या बोला मौसुमी जी आजाव खाने के लिए बिराने क्या बोला डिग्रेसन वेलकाम होनदों आरो ओमफ्राय जोंहा एइचआ मा होनखो गोमसार आदै जोंनिया दालि मैथा ना फ्रायसोमोन जाखांबाय आंहानो ओमफ्राय किसको 1K आईडी चाहिए बोलो डिग्रेसन ने बोला है ओमफ्राय जोंहा डिग्रेसन ने क्या बोला डिग्रेसन ने बिरा खुलुमबाय होनहरदों ओमफ्राय जोंहा गोमसारा कुइन अफ दा ओमेन मौसुमि लिडार ओमफ्राय जोंहा गोमसारा मा होनखो आं अखा सिजाना अर सायगासिनो बिबारि आयै जि गैया होमबा
कम्बल गैया होमबा ओमफ्राय जोंहा बिराया फुजायालाय डिग्रेसन होनदों आरो मानो लिंबोनो हायासै बियो माबाया बिराया थाब लिंना फैद' ओमफ्राय जोंहा गोमसारा रोमैबाय होनदों आरो ओमफ्राय गोमसारा ओइथि बसुमतारी गोथाव होनदों ओमफ्राय एमजे बिरा रिटार्न खालामदे होनदों ओमफ्राय डिग्रेसना मानखो दासो हाबदों इउटुबाव बिरा खबर गैथ'वा होनदों आरो ओमफ्राय जोंहा गोमसार अफिसियेल बिबारि जाब्रां गावनो है जारासियान बाथोन रेग्लिनाय ओमफ्राय जोंहा बर'नि थाय बिबारि गावदां होनदों आरो नंगौ ओमफ्राय जोंहा मौसुमिया गोमसार बोरमा होनहरदों ओमफ्राय बालदेबनि केबोला एमजे जी राधे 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 कृष्ण ओमफ्राय बिराया अके ब्र एमजे होनदों ओमफ्राय जोंहा एमजेया बालदेब जी नमस्ते आरो जोंहा गोमसारा मानखो मौसुमि थैच ओमफ्राय जोंहा डिग्रेसना आर आंखौबो बेंगालराव लांदोलै बेखार जाथारबाय होनदों आरो ओमफ्राय बालदेबनि केबोला मौसुमि दिल बेजाराय ओमफ्राय एमजे मिनिबाय ओमफ्राय बबेना मा होनखो एमआरडि अफिसियेल आं मारै नोंनो एमबि हरनो होनदों आरो ओमफ्राय गोमसारा एमजे आब'आबो लिडार नामारा होनदों आरो ओमफ्राय एच बसुमतारिया मानखो एमजे आब' मा ओंख्रि जाखो होनदों ओमफ्राय जोंहा दिगन बसुमतारी ब्लग फैदों गुड इभिनिं आब' गुड इभिनिं जोंहा दिगन आगै मा खबर थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय थेंक इउ सो माच दिगन ओमफ्राय जोंहा बालदेबनि केबोला एमजे जी खाना हो गया आपका आरो दिगना मानखो लाइक दान आब' थेंक इउ आगै लाइक दान होनायनि थाखाय मा खबरहाय नोंहा ओमफ्राय जोंहा ओइथा मा होनखो दिगन ब्र आइडि आसे हरबावनो बुंनाया होनदों आरो ओमफ्राय मौसुमिया मानखो गोमसार साम' लादायखौ सोलाग्रा ओमफ्राय एमजेया मानखो ओइथ आगै रुथि गाइखेरसो गथ' गोरलैनि ओमफ्राय जोंहा दिगना मानखो लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय जोंहा आगै ओमफ्राय जोंहा डिग्रेसनाव दङ थाइसे रुपिस नांगौनो मोनसेयाव ओमफ्राय जोंहा गोमसारा मानखो भबेन नोंखौ नाम सोलायनायखाय सिनायलालां होनदों आरो ओमफ्राय जोंहा एमजेया मानखो बालदेब जी हा हो गया दिगननि केबोला एच बसुमतारी हरगोन र' होनदों ओमफ्राय एच बसुमतारीनि केबोला एमजे आब' प्रटिन होनदों आरो प्रटिनथ' आरो ओमफ्राय बालदेबनि केबोला एमजे जी आप क्या करते हो ओमफ्राय जोंहा गोमसारा मानखो मौसुमि साम' लादायखौ सबख'योसो आं होनदों आरो साम' लादायखौलाय बयबो एरख'ना संना जाखायाना ओमफ्राय जोंहा गामिया मानखो दा गोमसार जोंना ओंख्रिया जोगोनार बिजौ दावदै आदानो गोथावानो दे जोगोनार बिजौआबो ओमफ्राय मौसुमिया ओंखाम जाग्रानि र' अन थागोननो जागोन दे ओमफ्राय हायनाया मानखो बे गोमसारा मा सि जाथारखो होनो खानानै एसे माबादो हायना ओमफ्राय जोंहा बालदेब बोरमाना मा होनखो भाभीजी आप तो भाई के साथ आओगे ना हाँ जाऊंगा मैं एक ही साथ में ओमफ्राय गोमसार अफिसियेला रोमै मोजां ना खबरा होनदों आरो ओमफ्राय हायनाया मानखो बिबारि सना मा खोरि होनदों आरो ओंख्रिखौनो संथ'वाखै आगै एलबि जोबखांबासो होगोन आङो र' आयौ माथो टाइमानो जाया मोनथारदां माथो संगोन र' संथ'वाखै आगै दै हायना आगै ओमफ्राय जोंहा ओइथिं मा होनखो दिगन ब्र अके मिजिं थिना थाबाय होनदों ओमफ्राय जोंहा एमजेया ओइच आगै होनदों आरो ओमफ्राय जोंहा एमजेया बालदेब जी बेकार होनदों आरो बेकार गोमसारा मानखो हायना फाग्लि एलबि अनारजों रायलायग्रो माया आंजोंसो रायलायो होनदों आरो आंजों रायलायबाबो जेबो नङा आं नुबानो गोजोनखायो जेबो नङा ओमफ्राय जोंहा रोमाया मानखो मोजां खबरा आदा गोमसार होनदों ओमफ्राय एमआरडि अन हु किधर जाके आया है अभी ऑन बोल रहा है ना एमआरडी अबे अमरनाथ कैशव गुड इवनिंग मैडम आपने बर्थडे में कुछ नहीं खिलाया एंड नहीं याद किया अच्छा आपका नंबर नहीं है ना इसलिए बुला नहीं सका मैं ओमफ्राय एमआरडी अन होनदों ओमफ्राय दिगना मानखो आंनाव 67 आइडि दं आंना दा जुमाय फेबाय आच्छा आंनोबो हरना दिगन आगै बिब' होननानै अनोबालाय नोंनि भिडिअखौ सानसेयाव मोनसे नायना होबाय थागोन आं नोङो आंनो आइडि हरजोबोबा ओमफ्राय खिन्थु भिडिअ नायनानै होनांगोन आरो आइडिखौबो ओमफ्राय हायना फेमिलि नोंनि कमेन्ट एकदम डेन्जार लिरोना नों आच्छा डेन्जार लिरनायखौथ' नुग्रोयोना एलबि मालिकनि सिगां ना हायना जेबो नङा दे
ओमफ्राय गोमसारा आहाम आहाम होनबाय आरो ना ओमफ्राय नै ओरैसै आहाम थोस लागाव लागाव गेजेर गेजेर होनदों जोंहा गोमसारा ओमफ्राय जोंहा दिगन्थ'आ मा होनखो एमआरडि खुलुमबाय होनहरदों ओमफ्राय हायना फेमिलिया एमआरडिआबो थुखे जाबाय दा होनदों आरो ओमफ्राय जोंहा बालदेब बर्मान एमजेजि गुजरात आजाव होनदों आरो ओमफ्राय जोंहा गोमसारा हायना होनहरबाय ओमफ्राय बालदेबनि एमआरडि केसि हो ओमफ्राय गोमसारनि केबोला हायना गाबोन आइडि हरदे आंनो होनदों आरो ओमफ्राय हायनाया जोंहा गोमसार होनबाय ओमफ्राय जोंहा माबाया गोमसार होनदों आरो हायना फेमिलिया गैया ओमफ्राय गोमसार दे होनदों आरो जोंहा हायना फेमिलिया ओमफ्राय बर'नि थै अन होनदों ओमफ्राय जोंहा रोमैया आदा गोमसार आइडि हरदो होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा ओइथिया मानखो निउ फ्रेन्ड काम होनदों ओमफ्राय बालदेबनि केबोला हायना जी जइन कर लो हायना जी जॉइन कर लीजिए बालदेब से पक्का रिटर्न करेगा रिटर्न नहीं करे तो मुझे बोलो ओमफ्राय गोमसारनि क्या बोला हायनास्रि मा खबर होनदों ओमफ्राय हायनाया जोंहा बर'नि थै हेल' होनबाय ओमफ्राय हाय होनहरदों बर'नि थैया ओमफ्राय गोमसारा ओंहो बिबारि थैट्स ओमफ्राय जोंहा बालदेबनि क्या बोला बर' जि जइन करल' होनदों ओमफ्राय जोंहा हायना फेमिलिया गोम खुमब्रासो होनदों ओमफ्राय अके होनदों बर'नि थैया ओमफ्राय हायनाया बालदेब काम जइन होनदों ओमफ्राय जोंहा ओइथि बसुमतारिया लाइक होनदों आरो ना ओमफ्राय दिगना बिबारि आब' हाय होनदों आरो औ माबा दिगना गै आंनो आइडिखौ हरजोबाल' होननानै नोंनि भिडिअखौ आं सानसेयाव खेबसे नायना होगोन होमबाथ' वाच टाइम बारायबायना नोंना आइडिजोंलाय मा मोतलाबसै होनदों आरो जोंहा नेहा आयु अबे बारि खनानि अबे हाग्रा खनानिफ्राय दासो ओंखारबोखो नोंलाय गुरब्लेलाय बिबारि ओरैबायदि नेट स्ल' जाखादों जुजि दासो नेट एसे नांबाय आदसा दे न' प्रब्लेम ओमफ्राय जोंहा गोमसारा मानखो रोमै फंबाय हरगोन र' आंनो एसे माथा मारिग्रोदों र' होनदों आरो गोबां सानसे नेबाय आरो आइडिखौ बिफिनदों गाबोन 1K खालामग्रोनि आं होनदों आरो जोंहा गोमसारखौबो अनदो जायहानिखि आइडि दङ 1K खालामना होदो गाबोन बिनिखौ 1K जाहां जागासिनो दङ ओमफ्राय जोंहा बालदेबा मानखो हायना जि आपको कल रिटर्न कर दूंगा होनदों ओमफ्राय एमजिया जोंहा बालदेब जि फिसा फैसा भेजो गुगल पे करके जकर नामा एमजि लोगोआबो ओमफ्राय जोंहा गोमसारा नेहा WT अनलि अमेननि लिडारा दासो फैबाय होनदों आरो ओमफ्राय एमजिया मानखो गुजरात जाने पैसा नहीं है मेरे पास होनदों गुजरात जाने के लिए पैसा नहीं है बालदेव जी आप गूगल पे करके देना पड़ेगा तभी तो जा सकेगा ना एमजे ओमफ्राय बिरा मा होनदों आब' एमजे आं साब खालामफिनबाय आब' होनदों आरो ओमफ्राय बालदेबनि बोला एमजे जि नाम्बार भेजो होनदों आरो ओमफ्राय जोंहा ओइथि आगैया लाइक होनदों ओमफ्राय एमजिया थिखु बिरा आगै होनदों ओमफ्राय जोंहा गोमसारा नेहा WT अनलि अमेननि लिडार होनदों ओमफ्राय जोंहा नेहाया गोमसार आं नङा होनदों आरो ओमफ्राय जोंहा एमजिया बालदेब जि अके ओमफ्राय गोमसारा मानखो नेहा माथो नोंनोनो आसोला जा जावबाय थायोहाय बियो मिथिया गारा नङा गारानो नेहा ओमफ्राय जोंहा गोमसारा बालदेबनि बोला निसा जि राधे कृष्ण ओमफ्राय जोंहा गोमसारा मानखो जिरिनाया WT होनो फैयाखै नामा होनदों आरो ओमफ्राय जोंहा नङानोबा मानो फैनो ना नोंसोरसो सन्देह खालामलाबायगासिनो ओमफ्राय आरबि मिक्सआ हेल' आब' होनदों हेल' आगै मा खबर थेंकिउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय आगै मा खबर दे खिथाहरदों ओंखाम जागोनना जायाखै ओमफ्राय रोमै बसुमतारी अके आदा गोमसार होनदों ओमफ्राय जोंहा बिउटिफुल होनदों जोंहा इच्छा गैया ओमफ्राय बालदेबनि बोला एमजे जी मेरे पास आ जाओ मैं गुजरात घुमाऊंगा अच्छा क्या लेके घुमाऊंगा ऑटो लेके घुमाऊंगा क्या बालदेव जी ना साइकिल लेके ना टम लेके ओमफ्राय नेहाया मानखो गोमसार आं ओंखारबायसो मा ग्रुप नांलायगौ माथो मालाय एलबियाव थांबानो फैफिनखायोनो औथ' आरो नङा गारा मेगन सालाबायगासिनो जोंखौ नेहा ग्रुपखौनो खालामबायाखै ओमफ्राय ओइथिया मा होनखो आयु बिबारि लोगो बालदेबखौ दिनैसो नायदो आंनो साफाथारना एमजे लोगो साफाथार मौसुमिया जि फसायब्रेयो बेखौनो ओमफ्राय जोंहा एमजेया मानखो अके बालदेब सि ओमफ्राय बालदेबनि बोला निशा जी खाना हो गया क्या आपका ओमफ्राय खाना हो गया आपका ओमफ्राय गोमसारा मानखो रोमै सिन्था खालामनाङा लासैबाबो मोनगोन होनदों आरो ओमफ्राय दिगना मानखो निउ खाम गाइस नमस्ते होनदों आरो ओमफ्राय गोमसारा नेहा थगायसुलिथार नोंबो होनदों आरो ओमफ्राय आरबि मेक्सा मानखो दिगन लोगो खालामदो होनदों
बर'नि थै अन होनदों ओमफ्राय एमजेआ दिगन आगै 1K खालामना होदो होनदों आरो दिगना एफा आइडि दंना दे सापर्ट होदो नोंबो मोनगोन ना जेब्ला नोंना 1K जाहां जागोन बे आइडि गोनांफ्रा नोंखौ सापर्ट खालामगोन ना ओमफ्राय आरबि साल्टियाना खुलुमहरबाय जोंहा गोमसारा ओमफ्राय आरबिया मानखो साल्टि होनदों ओमफ्राय बिराया अन होनदों आरो थेंक इउ आगै अन थाबाय थानायनि थाखाय बिरा आगै नोंनावबो आइडि दंबा आंनो हर ओमफ्राय एमआरडि दिदि अन ओमफ्राय ओइथिया गैया लाइक होनदों आरो ना आयौ आङो जि गोबाव बायदि मोनगासिनो माथो 1 घन्टाखौनो जायाखै दाबो बेसे जादों नायलाय आंनि माबायाव ओइथिया आगै दासो 30 मिनिट देखायदों माथो खर' मेंग्लिनाय मोनलायबाय आं नायलाय ओइथिया आगै बेसे जाखो ओमफ्राय आरबिया मा होनखो गोमसार साल्टि आइडि दंबावोबा हर दे होनदों ओमफ्राय एमआरडि गोमसार एलबि लागाय होनदों आरो ओमफ्राय जोंहा आरबिया मा होनखो एमआरडि डिजि आइडि द ओमफ्राय दिगना मा होनखो मद प्लिज होनदों आरो ओमफ्राय जोंहा बालदेबनि केबला भाभी जी आ जाओ गुजरात में आपको गुजरात घुमाऊंगा ठीक है हम पति पत्नी एक ही साथ जाऊंगा ठीक है लेकिन हम पैसा देने वाला नहीं है आप देना पड़ेगा ठीक है ना हम गाँव का है लेकिन गरीब वाला है बलदेव जी ठीक है ना ओमफ्राय आरबि कितना होनदों अफिसियेला जोंहा एमआरडि अफिसियेला ओमफ्राय दिगना एमआरडि खुलुमबाय होनहरदो ओमफ्राय बर'नि थैया अन होनदों एमआरडिनि आरबि आ पहले दो दिगन आइडि हरदो दे होनदों आरो ना ओमफ्राय नेहाया गोमसार नोंसोरनासो मालायबा सामफ्रामबो एलबि फट'आ जमा ओइथिया गैया बिउटिफुल होनबाय ओमफ्राय एमआरडिया मा होनखो आरबि मैंने लास्ट टाइम आपको 15 दिया था र' ओनलि मेन ओके ओमफ्राय दिगनथ'आ होनदों आरो ना ओमफ्राय एमआरडि अन ओमफ्राय बालदेबनि भाभी जी मेरे पास गाड़ी है साइकिल है और स्कूटर भी है अच्छा ठीक है स्कूटर होने से भी चलेगा ओमफ्राय अन होनदों ओमफ्राय जोंहा एमआरडि मैंने भी 16 आइडि दिया है बोला है एमआरडि आरबी ने ओमफ्राय गेम ओवर एमआरडि ने ऐसा हुआ ही नहीं एमजेआ मानखो ओइ गेलेग्रा खालि बाय बिदिथर महरा बालदेबना WW गेलेग्रा बायदि आरो ना जगारसो नामा एमजेआबो गाबोन हरबावगोन आं होनदों बिराया ओमफ्राय आंनोलाय माथो हरा बिरायालाय आयु सयथिबो गावनि भिडिअखौ आंसो फार्स्ट नागिरलायो ओमफ्राय दिगन मेने आइडिजों लोगो खालामदे होनदों आरबिया ओमफ्राय एमआरडि अन ओमफ्राय एमआरडि गेम ओभार ओमफ्राय जोंहा बालदेबा भाभी जी पैसे की चिंता ना करे मेरे भाई है ना अच्छा ओके अनलि मेन आइडि से काम होनदों दिगना ओमफ्राय जोंहा 1 घन्टा जाबाय आब' बिबारि अके आगै जेबो नङा ओमफ्राय जोंहा एमआरडि अन मा ओंख्रि जायामोन आब' जाथ'वाखैना आगै संगोनसो दे ओमफ्राय एमजेआ बिरा आगै सापर्ट खालामदे आइडिजों थाबनो 1K जाथोंसै होनदों आरो बिरा आगै सापर्ट खालाम दे गोमसारखौबो खालाम ओमफ्राय एमजेखौबो खालाम ओमफ्राय बालदेब बोल के हंस रहा है ओमफ्राय एमआरडि जी आप एमबी दो उल्टा बदला ले रहा है आरबि अके होनदों आरो अके बिरा आगै होनदों ओमफ्राय खैथा जाखो सोर होनांगौमोन एलबि दे होदो जागायदो हार महादेब ओमफ्राय दिगना मानखो मद प्लिज होनदों आरो दे आइडि गोनांफ्रा मदद लालाय थाबनो गासिबो जौगाथोंसै ओमफ्राय आरो बि मिक्सार आगै मा ओंख्रि जाखो होनदों जोंहा एमजेआ दसे जिरायबानो एकदम मोदोम सासोयोहाय आंहा लुद्रु गेगेखायनो थेट्स मोदोम एकदम फिसिना लादोंहाय आङो ओमफ्राय बिराया अनाबो औ थाखा बिरा दे आंनोबो आइडि हरा मानो नोङो नै जोंहा जेरिनिया दासो अफ होनफैबाय नै अफ दिनै अखा हायाखैना एम्बु गाबाखै नामा एमजेआबो नारजि अमा जायो नारजि माहा मोनो जानो लुगैबाबो मोना ओमफ्राय दिगना मा होनखो मेन आइडि खाम बिराया मा होनखो गाबोन हरगोन आब' बिबारि होनो दा हराव हरनानै दोनब्रा 12थानि उनाव फ्रि जायोना ना नों एलबि होयो ओमफ्राय रोमाया मा होनखो जोंहा आरबि मिक्स बय मा खबर ब्र होनदों ओमफ्राय बर'नि थैया अन होनदों ओमफ्राय एमजेआ आयु नारजि अमा होनबा आं लुगैसोयो ओंहाय आंबो जि खोनाबाय थाबाय
ओमफ्राय जिरिना जि होनदों बालदेबनि ओमफ्राय एमजे ब्र होनदों आरबिया ओमफ्राय जिरिनाया आंहा थु खान अनखा थेंक इउ आगै रोजा रोजा साबायखर नोंथांजोनिसिम ओमफ्राय बिरा आं होआ होनदों आरो आदसा जोंहा जिरिनाया मा होनो मालाबा मालाबा बोराया मबाइलखौ लायोना खामेन्ट फरायनो होबा जकिं मोनथारो आंहा एमजे जिरिना आगै नों बडि बायदि इम'जिखौ हरनाङा होनदों आरो ओइ स्टुडिअ'नि इउटुब स्टुडिअ'आव माबा दंना खामेन्ट लिरग्रानि सायाव खाथियावनो बेनिखौ हरबानो जाबाय आरो ओमफ्राय नेहा अन होनदों बालेबनि जिरिना जि खाना हो गया आपका ओमफ्राय लाइक दोन आयु एमजे लोगो दासो लाइक आरोना ओमफ्राय बालेबनि क्या बोला नेहा जि खाना हो गया आपका ओमफ्राय डिग्रेसना आं उन्दुनो ओंखारबाय आब' नों र' दसेबाव र' मानि मेगन मेदै नोंहालाय एफा थाब थाब उन्दुनो 9टा बाजियावसो उन्दुयो गथ'आबो उन्दुआ ओके गमसर आप लगाइए एलबी लगाइए आपका नोटिफिकेशन नहीं आया ना इसलिए मैं रहा ना अरे मुझे बोलना मत खुद का टाइम को ले लो ना ओमफ्राय अ ब्लु होलाय आब'नो आदसा दासो दहायनिफ्रायनो बिया दासो माबा ब्लु बिबाय नोंनो दिगन आगै होबाय आं दे ओमफ्राय डिग्रेसन लाइक होबायनो अके आगै लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा एमजेआ मा होनखो निहा लोगो खैथायाव नोंनिया अ मोनफैनाय होनदों आरो गोमसार गेमावबा डिग्रेसन भिडिअ एडिट खालामगासिनो मेगना आदसा दे ससमा गोनां खालाम ओमफ्राय बालदेबा मा होनखो गोमसार जि भाभी जिखौ पानी पिला दो अ जिरिना ओमफ्राय गोमसार दे गोमसार लागायदो मा जाबाय थागोन नोंलाय ओमफ्राय मेगना बारा जाला एडिट खालामनानै ससमा लागायोबा सेभ जायो डाइरेक्टलि माने मबाइल नायबाय थाबा मेगना गाज्रि जायो दे ससमा गान एलबि होबाबो ससमा गान ओमफ्राय फट' सट' माने मबाइल नायबानो ससमा गानबानो जाबाय आरो ओमफ्राय आरबिया टेस्टिं होदों आरोना ओमफ्राय नेहाया आं सान हाबबासो मोनफैदों एमजे होदों आरो आदसा ओमफ्राय जोंहा बर'नि थैया गोमसार मा खबर होनदों ओमफ्राय जोंहा एमजेआ मावजि फिसा जानानै उनाव नायखुमा हरबाय खोमा ओमफ्राय बालदेबनि क्या बोला जिरिना जी इतना जल्दी भी क्या है इतना जल्दी भी क्या है बालेब जी थैंक यू हम लोगों को सभी को इतना सपोर्ट करता है फर्स्ट टू लास्ट के लिए थैंक यू इतना सपोर्ट करने के लिए बालदेव जी आपको लेकिन अभी तक फेस टू फेस देखा भी नहीं है इतना भी से बस से आप हमको सभी को हेल्प करता है थैंक यू अब एकदम सारा बालदेव जी मैं दूसरा वाला ही देगा पानी नहीं दूंगा अच्छा ओमफ्राय कलर तो बता दीजिए कौन सा कलर होगा गमसार ओमफ्राय रोमाया मा होनखो आरबि मिक्सार बय आइडि हरदो ब्र होनदों ओमफ्राय बालदेबनि गोमसार जि अके बिराने अन आब' गायदे अके आगै आं मिथिदों दे ओमफ्राय जिरिना हा ओमफ्राय जिरिना उफुफु एमजे बालदेव जी आ मेरे एलबी में भी आ जाओ ओ एमजे का एलबी है ना 10 बजे में 10 AM में बालदेव जी ये तो नया फ्रेंड मिलेगा ना गोमसार ने बिबारी आरो 20 मिनिट होबावदै आदसा ओमफ्राय नोङो ओमफ्राय डिग्रेसना मा होनखो लाइक होखाबाय रा आब' दहायनो आदसा दे ओमफ्राय जिरिना आंखौ नोङो बिदि होनहरलायो ओमफ्राय नेहाया गोमसारबा नोंसोरनासो ग्रुपआ नायजाखाया मालायनो नायजाखाया नामा ओमफ्राय जोंहा जिरिनाया ओमफ्राय बिबारि दसे होबाव 20 मिनिट आं सोलाबथ'वा र' बाय होनदों आरो दे अके जेबो नङा ओमफ्राय बिराया आब' बिबारिना लोगो जा साइजखा माथो बालदेब आब' नोंबो नायबाय आरोना महर मुस्रिजों मा खोथा फट' सापट होफैयो बुजिया सोमजिया बास्रालाय जोंथ' बिनि एलबियावबो थांफेराबो माफेराबो भिडिअबो बारा नायबावासो मालाबाल' एसे एनै नायबावो होमबाबो खथ्थ' सापट होफैयो जोंहा जिरिनाया गोमसार आहाम मा खबर होनदों एमजेआ जोंहा मुझे अच्छा नहीं लगता है क्या आप मुझे सपोर्ट नहीं करते ओमफ्राय जिरिना मिनि हरबाय ओमफ्राय जोंहा बर'नि थैयाहाय अन हरदों ओमफ्राय जिरिना जी आप एलबी कब आती हो उसका टाइम टेबल नहीं है बर'नि थै का एलबी है ना उसका टाइम टेबल नहीं है वो जिरी और बोरो थै वो सेम ही है एक ही है बालदेव जी विक्रम आयु
मोसाग्लांनानै बहाबा सैमा आथिं बेरायग्लांनानै दासो आरोना अयथासारखाहाय बिक्रम थेंक इउ बिक्रम आंनि एलबिआव लास्ट टाइम फैनायनि थाखाय ओमफ्राय गोमसार आंनि एलबिआव फैया होनदों आरो जिरिया लेंहर नोङो गोमसारनाव थांना होबासो गोमसार नोंनाव थांना होगोन ना जिरि ओमफ्राय जोंहा एमजेआ बालदेब जी कल आ जाओ मेरी एलबी में 10 AM में मैं इंतजार करूंगी अभी सुना है ना बालदेव जी ओमफ्राय जिरिना हा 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 होनबाय बालदेव ने क्या बोला बोरानी जी क्या आप एलबी आती हो आता है उसका टाइम टेबल नहीं है उसका एलबी बोरोनी थै से नहीं आता है वो जिरिना से आता है जिरिना बोरो बसुमतारी से आता है बालदेव जी उसका टाइम टेबल नहीं है उसका 4 बजे 3 बजे ऐसे टाइम में होता है निहाया मानखो रोमै गाज्रिसो आंना नोंहालाय होनदों ओमफ्राय बालदेबनि ओके एमजे जी काल देखना पड़ेगा बालदेव जी आपको एमजे का एलबी में नहीं तो अब बोल खाना पड़ेगा है ना आएगा तो आपका ही प्रॉफिट होगा ना बालदेव जी फ्रेंड मिलता है ना सभी का एलबी में जाइए तो फ्रेंड बढ़ाता है जान पहचान भी होता है ओमफ्राय जोंहा एमजे मानखो जरूर आना बालदेव जी नहीं मैं बात नहीं करूंगी आपसे बालदेव ने क्या बोला जी भाभी जी ओके हमारा यूट्यूब वाला आपको बहुत अच्छा लगता है बालदेव जी मालूम है ना आप बात हमारा लैंग्वेज समझ में नहीं आता इसलिए भी आप हमको सभी को सपोर्ट करता है ना इसलिए बहुत अच्छा लगता है आपको सभी बोलता रहता है सभी का एलबी में आपको देखेगा तो हमारा भाषा से बोलता है आपको ओमफ्राय थेंक इउ बालदेव जी एमजेने बोला है डिग्रेसना मानखो खामेन गैला नामा आं हरबाय दे होनदों आरो खामेन गैलाथ' आरो आगै डिग्रेसन स्टिकार हरलाबाय थादो दे दसे स्टिकार माने इम'जि हरदो दे वाइटिनिखौ एसे माबा बारायथोंसै जेसां हायो बारा गोबाव गैला र' गोमसार होबानो आंबो दोनसै आरोना ओमफ्राय जोंहा बालदेब ने में आऊंगा जरूर एमजे शो के आप मत बुलाना बालदेव जी ओमफ्राय आब' नेहा मानो गाज्रि जानोनो नेहाया दुखुथियाहाय रोमै आगै माथो होनो सिंगेल मानसिना ओमफ्राय डिग्रेसना खामेन्ट जोबलायलायबाय होनदों आरो जोब्बायथ' आरो बर'नि थै अन होनदों ओमफ्राय बालदेबा अके बालदेब जी होनदों ने एमजेआ ओमफ्राय डिग्रेसना बिदिनो हरलाबाय थार थाब-थाबनो डिग्रेसन मा भिडिअ आपल'ड होगोनरा होनदों आरो दहाय मोनसे आपल'ड खालामदोंथ' डिग्रेसना ना एम ब्लगासो नामाथाय ओमफ्राय आं लाजिबायहाय बिबारि लोगोनो जेबो नङा नोंहासो WT मोनगोन ना ओमफ्राय जोंहा डिग्रेसन फट'ग्राफार अच्छा ओके इमोजी लं फटाफट दीजिए प्लीज गाइस ओमफ्राय बालदेब ने भाभी जी ये बात सही है कि आप की बात मुझे समझा नहीं मैं समझा में नहीं आती अच्छा समझ में नहीं आते हाँ अब आपका लैंग्वेज में कमेंट देता तो हम ज़रूर पढ़ के देता है हम बोल के देता है छोटा मोटा गलती होने से भी आपको हम कभी भी नहीं छोड़ेगा सपोर्ट करता रहेगा अभी करता रहिए ओमफ्राय हाय बालदेब जी नै नोंबो लिंहरनोसै नामा जिरिना नोंबो लिंहरनोसै नामा नोंनि लोगोआव टाइमखौ खोन्थादो आरो डिग्रेसना बारहुंखा आब' भिडिअ गोदाना आच्छा ओके ओमफ्राय लिंहरदाहाय नायना होगोन आं ओमफ्राय बर'नि थै बालदेब आप कहाँ से हो अ गुजरात से हे बर'नि थै ओमफ्राय एमजे हा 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 मा जाखो गोमसारालाय दाबो होदिया ओमफ्राय आं मोजां खबरा आब' नेहा होनदों ओमफ्राय जिरिना जितना भी इमोजी दे सकता है लॉन्ग दीजिए बालदेव जी फिर भी मुझे आप सब बहुत अच्छे लगते हो अच्छा बहुत मजा करता है ना हमारे यूट्यूब फैमिली ने ओमफ्राय नेहा रोमै बिदिनोहाय संसार जानायनि खोथा दे नेहा दे बयहाबो बिदिनो ओमफ्राय एमजेआ मानखो ये दोस्त हम नहीं हाँ तोड़ेंगे अच्छा राइट एमजे ओमफ्राय बालदेबनि क्या बोला बर' जी मैं गुजरात से हूँ ओमफ्राय जिरिना बुआ हाथुर लाना फैथारबाय नामा आंखौ दिनै बिराया आब' गेजेरना हा जिरिना जोंबो समायखागोन बालदेब आब' बिबारिनो जिरिनायाबो समायखागोन ना दे ओमफ्राय डिग्रेसन ओमफ्राय जिरिना रोमै आब' नेहा होनदों आरो रोमैया ओमफ्राय जिरिना इमोजि हरबाय ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे
हम अगर पता dengarle ज़्यादा नहीं आता बलदेव जी वैसे भी थोड़ा स्लाइसली गा के दिया मैं अच्छा से भी नहीं गाता बिरागै होनबाय जोंहा औ औ औ औ होनदों जोंहा डिग्रेसना औ औ नेहाया हाय नै आंजों होनहरबाय आरोना नेहाया माका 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 हाथाय मारामखायनो आंखौ रावबो नायफिनला बिराया आब' एमजे लानसोनखो ना लावसोनखो नै बिरा होनबाय आरोना जोंना ओमफ्राय आं ओंखाम जानो आब' होनदों आरो र' आगै र' दसे ना आगै र' सना र' होनदों आरो ओमफ्राय बालदेब ने भाभी जी दुआ करो कि मेरी जिंदगी में मेरे दिल में रहने वाली आ जाए अच्छा अच्छा जरूर आएगा आप चिंता मत करिए आपको दुआ कर रहा हूँ मैं सभी दुआ में है आपके लिए आप चिंता मत करिए बिरा नै आंजोंनो बुजिदों नोङो बुजिदों आरो बियो ओमफ्राय एमजे मानखो बालदेव जी आप भी एलबी दिया करो हम भी सपोर्ट करने जाऊंगे आपको हाँ सही बात है बालदेव जी एलबी दिया करो हम सपोर्ट करने के लिए जाएंगे लेकिन एक ही टाइम में आप देना पड़ेगा बिबार नों बिबार मानो बारो होनबाय आरोना जोंहा डिग्रेसना गोलावथारहाय आगैनि गाना मेंलायलायथारगोन बाला बा इमान गोलाव गान लुबाय बाव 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 आगै थेंक इउ ओमफ्राय जोंहा एमजेआ जिरि आगै होनना मिनिहरबाय आरो मा बुजिखो बेबा एसे नुस्रानायखौ हरबाल जिरि आगै ओमफ्राय जोंहा एलबि होनायफ्राव डिग्रेसन मोनसे सेथाय खनसेखो होनदों डिग्रेसन मा सेथाय खनसेखो बिरा आगै मिनिबायहाय आं थिगसे होनदों आरो ओमफ्राय दे आङो होमबा दोननोसै ना लोगोफोर गासैखौबो बाय ओमफ्राय जोबजासे आंनि एलबियाव थानायनि थाखाय थैंक यू सो मच बलदेव जी थैंक यू मेरे एलबी में इतना सपोर्ट करने के लिए थैंक यू सो मच अभी मैं बाय करना पड़ेगा सभी को बाय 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 बाय